Okay, good morning बयनिसिमबो गासैखौबो बरायबाय जोंनि लाइव स्ट्रीमाव बेनो जाबाय आसाम विधान सभा इलेक्शन रिजल्ट 2026 दा फाइनाली दिनै 4 तारिख मे 4 मे दा गासै टोटेल मासि दङ 126 बेनि गेजेराव सोर लिड लागासिनो दङ थ' नोंथांमोनजों लाइभ फैबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदान फार्स्टआवनो मा साबस्क्राइब खालामना ला एमएलए देरहानाय लोगो लोगोनो नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो हागोन दा गासैखौबो बरायबाय लाइभ स्ट्रीमाव नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालाम जायफ्रानोखि लाइभ नायनो मोजां मोनो रिजाल्टखौ नायनो मोजां मोनो जेरै बीजेपी कांग्रेस UPPL BPF आरो आदार्स पार्टी स' बयबो नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय स' लाइभ फैदों आरो नोंथांमोनजोंहाय सावरायबाय थागोन बेनो जाबाय आसाम विधान सभा इलेक्शन I hope बयनावबो जाहाथे नटिफिकेसन थाङो आरो जायफ्रानोखि लाइभआव दङ बयबो नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय दा 129 जन फैग्रोबाय 1 मिनिट जाबाय लाइभआ आरो लाइक खालामनो दाबाव नोंथांमोना दिनै गोबांथा चेनेलाव लाइभ थागोन अब्लाबो नोंथांमोना इन्टारेस्टिं मोनोब्ला थ' आंनि चेनेलावबो नायनो हागोन बा गुबुननि चेनेलावबो नोंथांमोना नायनो हागोन दा BJP कांग्रेस UPPL BPF NDA आरो प्लास हरै फारसेथिं कांग्रेस आसाम जातीय परिषद रायजो दल UDF कांग्रेस पार्टी स' रिजाल्टआ सोरनि हेमन्त सरकार ना गौरब गगৈ सरकार जागोन नोंथांमोना बयबो कमेन्ट्सआव खालामबानो जाबाय आरो लोगोसे दा बावैनो स्टार्ट जाथारसिगोन बेनो जाबाय काउन्टिंआ 8टा जानाय लोगो लोगो अके स' 8टा जानाय लोगो लोगो नोंथांमोननि रिजाल्ट कमेन्ट्सआ गोबां फैदों गुड मर्निं बयनिसिमबो गुड मर्निं आइ होप नोंथांमोना बयबो रायजो राजाफ्रा मोजां दङ नेटआ एसे बयबो माने मोजां देरहाबोयो नङा होमबा अके थ' कमेन्ट्सखौ नायनोसै फैदों बाट नेटआ आंना एसे स्ल' जादों नामा अके सोर सरकार दागोन नोंथांमोननि बादिब्ला सोर सरकार दागोन माबार कमेन्ट्स खालामदो कांग्रेस दागोन ना BJP दागोन कांग्रेसआबो बुंगासिनो दङ सरकार सालायगोन आरो BJPआ बुङो सोर देरहागोन आरो साख्रि बाख्रिनि खोथा दं नङा होमबा जोंहा युथ्सआ जायखि जाया सरकार फैया मानो जोंनि मेन फकासआ जाहैबाय आंनियाव मेक्सिमाम 90% स्टुडेन्टस दङ थ' जोंनो नांगौ साख्रि बेनिफ्राय स्कलारशिप एडमिसन फ्रि आरो गोबां रोखोमनि फाइनान्सियेलि राङारि अनसुंथाइ जिनोखि स्किम सरकारि स्किम थ' बेखौ जोंनो नांगौ जोंनि मेन मट' जाहैबाय जिखि सरकार फैया मानो जोंनो स्टुडेन्टसफोरनोहाय केरियार दानायाव माने मदद नांगोन बा जोंनो हेल्पफुल जानांगोन सरकारा तो चलिए शुरू करते हैं नङा होमबा आं कमेन्ट्सखौ नायनोसै फार्स्टआवनो आननन होनना फैदों गुड मर्निं आदा गुड मर्निं गासैनिसिमबो गुड मर्निं बिष्णु मर्निं एन्ड बेनिफ्राय लकिलास बेनिफ्राय जे दैमारि देन धनुस नार्जारि हायना नुब्रिट बेनिफ्राय आपु एन्ड बेनिफ्राय फुंजा बसुमतारि देतसुं अबिनाश प्रदीप सोदोमस्रि जोंसार सुमित्रा देतसुं गोबां रोखोमनि कमेन्ट्स फैबाय आं गासैनिखौ बुंनो हाजोबाबो गाज्रि दा मोनसै जायखिजाया बयनिसिमबो गुड मर्निं एन्ड अल द बेस्ट जाहाथे दिनैनि रिजाल्टआ जिखि पार्टि सापर्ट खालामा मानो जाहाथे देरहाना फैयो दा बावहाय नोंथांमोना दा बेनाराव नुगासिनो 0-0 मानोना लाइभ दायो साननाया 8टानिफ्राय जागायसिगोन जास्ट 2 मिनिट बाखि दंबावो 8टानिफ्राय जासिगोन आरो रावबो दायो देरहाथ'वा मानोना राउन्ड 1 2 3 15 20 प्लास गाहाम राउन्डआ देरहाफोर गोबांथार जइन जायोबा लाइभआव लाइक खालामनो दाबाव नोंथांमोना अके थ' जोंनि BTCखौ सावरायोबा जोंनि BTCआव सावरायोबा सोर बांसिन सिट्स मोनगोन नोंथांमोना बयबो कमेन्ट्सखौ खालाम जोंनाव 15टा सिट्स दङ जोंनि BTCआव दा बिनि गेजेराव मैखोम लिड लागोन NDA आरो लोगोसे UPPL हिसाबै मानोना बे मोननै पार्टिया जोंनाव फेमास BJP आरो कंग्रेसआ जोंनाव बारा फेमास नङा मानोना जोंनिया जाहैबाय मोनसे काउन्सिल आरो बे काउन्सिलाव रिजनेल पार्टिया मेक्सिमाम सिट्सखौ लागोन बियो कनफार्म जाबाय दा नाथाय सोर बांसिन लागोन UPPL जों आरो ओरैहाय BPF जों दासिम रावबो लिड लाथ'वाखै बाट खायसे जायगायाव मोनथिखाबाय जेरै आं मोनसे डिक्लेयार खालामनो हायो लोगो माजबादावहाय सब BPF आ विनार जागोन 100% माजबाद एलेक्शन
जिनिखि माजबाटनि दङ एडभान्स कंग्रेचुलेसन थाखाबाय 10,000निफ्राय 12,000 भोटआव देरहानाय चान्सआ दङ माजबाट एलएसि हिसाबै थ' माजबाट एलएसि हिसाबै बेवहाय UPPL आ माइनासाव दङ बेनिफ्राय BPF आ 100% विनार जागोन माजबाट एलएसि आव थिग बेबादिनो हमना ला उदालगुरि एलएसि स' उदालगुरि एलएसि आवहाय बहुत टाफ कम्पिटिशन जादों फाइट जादों जस्ट 2,000 3,000 खाथियावसो देरहालायगोन बेनो जाबाय दिपेन बर' बिथांजों रेहन दैमारि बिथांजों उदालगुरि एलएसि आव गोगोम फाइट जादों सानैबो दा बर्तमान मोखां सोम सोम जाना दङ नाथाय सोर देरहागोन एसेबाबो एसे थाल मोनलायखादों अब्लाबो सानैबो गिनाय दङ जे कन्फिडेन्सआव एसे गिनाय दङ मानोना एसे एनै भटआवनो देरहागोन उदालगुरि एलएसि हिसाबै मानोना उदालगुरि एलएसि आ सिमा चेन्ज जादों डिलिमिटेसन जानायावहाय माखासे भटार्सआ चेन्ज जादों आरो गावस्राजोबदों आरो लोगोसे जुनियर सिनियर बाथ्रा ओंखारदों आरो फुराना गोदाननि बाथ्रा ओंखारदों बेखायनो उदालगुरि एलएसि हिसाबै बेन बर' आरो रिहन दैमारि सानैबो एसे दायो बर्तमान गिनायाव दंथ'यो अभार कन्फिडेन्स नंथ'वा थ' गेमा स्टार्ट जासिगोन 8टानिफ्राय आरो मोनसे मोजां बाथ्रा पस्टेल भटखौ फार्स्ट राउन्ड सानगोन पस्टेल भटआव जायनो देरहायो स' बेनो देरहानाय चान्सआ दङ बाय आरो टंलायाव बुंनो हाबाय कि टंलायाव मस्ट चान्सआ जाबाय 70% BJP आ लिड लादों टंलायावहाय टंला एलएसि हिसाबै कंग्रेसबो गैया UPPL बो गैया BJP आ बांसिन लिड लादों टंला हिसाबै आरो बेरगाव स' बेरगावहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव बेरगाव समस्ति दङ बावहाय 50-50 जाना दङ UPPL आरो BPF दा सोर थांगोन बे हाथ'वाखै नाथाय माजबाटआ क्लियार जाबाय माजबाटआ BPF विनार एन्ड टंलाया जाहैबाय BJP विनार NDA हिसाबै मोननै उदालगुरियाव चान्सआ जाबाय आरो मोननैयाव UPPL आ थांगोन नामा स' कनफार्म जाथ'वाखै थ' दानिया जोङो पर्टेलाव थांनो दा जों पर्टेलाव फैनाय लोगो लोगोनो बेनो जाबाय 8टानिफ्राय स' 8टानिफ्राय जागायसिगोन दायो मेसिनफोरखौहाय टेस्ट खालामसिगोन फार्स्टआव माने टेस्ट नायग्रोयो जे स्मुथ फांसन जादोंना जायाखै बिनि उनावहाय लासै लासै काउन्टिंआ स्टार्ट जागोन दा नै नोंथांमोना पर्टेलाव मोनदों स' नेटआ एसे प्रब्लेम जादों मानोना उपाय गैया मा खालामबावनो बिदिनो सोलिनांसिगोन नोंथांमोना अब्लाबो मेनेज खालामनांसिगोन दानिया उदालगुरि कमेन्ट्स फैदों उदालगुरि एलएसि हिसाबै सोर देरहागोन नोंथांमोना कमेन्ट्स खालामबाय उदालगुरि एलएसि थ' आं कमेन्ट्सखौ नायगासिनो दङ नोंथांमोननिखौ गासैनिखौबो आरो गोबांथार चेनेलावहाय नोंथांमोनाहाय नुदों जानांगौ जे सोरबा देरहाबाय सोरबा देरहायाखै स' दासिम रावबो देरहाथ'वाखै अके स' दासिम रावबो देरहाथ'वाखै दा मा खबर रायजो राजाफोर नोंथांमोना मारै मोनदों बिखा गुरलुब गुरलुब मोनगासिनो दं नामा स' बिखा गुरलुब गुरलुब मोनदों नामा नोंथांमोना माबा कमेन्ट्स खालामहर दा बावैनो रिजाल्ट ओंखारथारसिगोन फार्स्टआव पस्टेल भटखौहाय सानग्रोगोन बे पस्टेल भटआवहाय साख्रियालफ्रा सोरनो मेन्डेट होदों बेयो रोखा जागोन दा राउन्ड 1 2 3 4 5 6 7 8 9 सिम उदालगुरि हिसाबै 15टा राउन्ड दङ स' नोंथांमोना बेखिनिखौ नायलांनो हागोन आरो दा सोर देरहागोन दे माबार कमेन्ट्स खालामदो गासै आसामाव 126टा एलएसि दङ बेनिफ्राय केरेला जाबाय 140 पन्डिचेरि जाबाय 30 तामिलनाडु 234 वेस्ट बेंगल 294 सबसे बांसिन वेस्ट बेंगल आरो बिथांमोननि सरकारा टीएमसी आनो माने पुरा चान्सआ दङ आरो अके स' टीएमसी आ चान्सआ दङ दा साबसिन जागोन आरो अके थ' जोङो गुबुन गुबुन पर्टेलाव नायनो हायो थ' नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि पर्टेलाव फैनानै नायनो हागोन चलो दा लिडिं लानायखौ बावहाय एक्सुअलि दायो माने हमनाथ'वा मानोना आं बुंदोंखि माने राउन्ड 1 2 3 थायो नालाय दा साननाया जागायबाय दा टटेल 126 बेनिफ्राय
जिनोखि लिडिं बा नैबे लिडिंआ बाव देखायगोन सोर लिडिं लादों इनिफ्राय पार्टिसा बाव थागोन इनिफ्राय वान माने देरहानाया नैबाव फैगोन आरो स' दायो देरहाथ'वा दे दायो देरहाथ'वा काउन्टिंआ माने इन प्रग्रेस माने दायो जागासिनो दङ प्रग्रेसाव दङ आरो माखासे मेसिनफोरखौ नायगोन देन बेनिफ्राय जागायगोन आरो दा जोङो डिटेल्सआव थाङोबा स' डिटेल्सआव थाङोबा नै बेबादि टाइपनि दङ स' नोंथांमोनाहाय मोनगोन देन बेनिफ्राय स' रिजाल्टआ एकता दुइथायावहाय मोनहैनाय चान्सआ दङ दा मासबाद इलेक्सन एडभान्स जायनाखि BPF वार्कार्सफोर दङ थ' मासबादाव 100% BPF वार्कार रंजाखादो अमाफोर दङबा सावखादो होनजायो मानोना बिथांमोननि रिजाल्टआ क्लियारखा माथ्र दायो मासबाद LAC हिसाबै मिनिस्टार पस्टनि थाखाय प्रे खालामदो मिनिस्टार पस्टखौ डिमान्ड खालामदो मोजां मार्जिन बर्डआव देरहालाङोबा मिनिस्टार पस्टखौ मोनगोन येस 100% सरन बर' बिथाङा मोनगोन स' अल द बेस्ट थाबाय सरन बर'निसिम आरो लोगोसे पार्टि वार्कार्सफोरनिसिम एन्ड उदालगुरि हिसाबै बारा बर'आव देरहालायनाय नङा उदालगुरि हिसाबै 1500 1600 हयथ' 2500 मेक्सिमाम 2500 भटआव देरहानो हागौ आरो बे देरहानायनि सम्भाबनाया सोर दङ थ' बेखौ कमेन्ट्स खालामसै नोंथां आंनि अपिनियनखौबो थ' नोंथांमोननोहाय खोन्थानाय जागोन दा बावैनो मासबाद इलेक्शननि थाखाय आरो दा गरम नङा होमबा बयबो गोसोफ्रा गुरलु गुरलु मोनदों नोंथांमोना नै साननाया जागासिनो दङ लिडिं सेर लाथ'दों होनोबा एक्सुवेलि जों दा आपार आसामखौ सावरायनोसै अके आपार आसाम कमेन्ट्सआ फैदों मासबाद सरन बर' BPF होनना बुंदों कृष्णा कुमारा बुंदों एन्ड बेनिफ्राय कबिता मोसाहारि बुंदों UPPL उदालगुरि होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय मनजित बर' होनदों BTCआव 11 देरहागोन होनना बुंदों देन बेनिफ्राय जिखि सरकार जाया मानो मोजां खामानि मावनांगौ होनना मिल बसुमतारी बुंदों नंगौ सैथो बाथ्रा लण्डन ब्रह्म बुंदों UPPL 9 देरहागोन होननानै बुंदों एन्ड बेनिफ्राय रिहाना बुंदों प्रमद आरो दिपेना जुदि देरहाया बा आं 1 उइक ओंखाम जाया होनना बुंदों आदसा दिनैनिफ्राय सोर देरहागोन नोंथांनि बादिब्ला BJP भार्सेस कंग्रेस आं बेखौ जोबनायथिं बुंगासिनो दङ आं दानिसो गोजौ लेभेलाव खबर लाहरदोंमोन दिसपुरावहाय जिनोखि एकदम हाई लेभेल रेंकनि दङ बिनाव कल खालामदोंमोन स' बिथाङा खोन्थाहरनाय बादिब्ला माखासे मोजां खबर दङ थ' आं नोंथांमोननो बेखौ फोरमायगासिनो दङ देन जोङो आसामनिखौल' नायनोसै आसामखौ जोङो जुम खालामबाय अके जाहाथे क्लियार जायो नेटआ एसे प्रब्लेम नालाय बेनिफ्राय कमेन्ट्सआवथ' गोबांथार फैदों गोबांथार कमेन्ट्स I am from BKWSC आदसा BKWSCनिफ्राय सोरखौ सापर्ट खालामदों नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो BPF खौ ना UPPL खौ ब्रेन्ट बुंदों उदालगुरियाव BPF विनार होनना बुंदों देन बेनिफ्राय बाक्सायाव UPPL होनना बुंदों सोरबा सोरबा ब्लगार एक्सपर्ट PPL 01829 होनना बुंदों एन्ड नबिना बुंदों BPF देन बेनिफ्राय दिहुंसा नार्जारिया बुंदों UPPL 15 होनना बुंदों 15 देरहानाय नङा इजि नङा देन नेक्स्ट लेभेल स' नेक्स्ट लेभेलाव चलो आपार आसामनिखौ जों सावरायनोसै नङा होमबा कंग्रेस बेनिफ्राय गुबुन गुबुन पार्टिनि सायाव
अके माने साउन्डआ मिउट जादोंमोन सम सम टेक्निकेल इसु जायो उपाय गैया मबाइलावसो लाइभ थानाय जायो नालाय दा नायदो दा काउन्टिंआ स्टार्ट जागासिनो दङ टटेल काउन्टिंआ जाबाय सानगासिनो दं लिडिं दा सोर लादों दा बुंनो हाथ'वा राउन्ड 1 सानगासिनो दङ आरो बे राउन्ड 1आव पस्टेल भटआ सानग्रोगोन जेनेखि सार्केलफ्रा भट होदों माने सानग्रोनाय जागोन आरो टेनसन गैया नोंथांमोना टेनसन लानांगौ गोनांथि गैया लासै लासै साउन्डआ फैबाय थागोन दा नोंथांमोननि मथेब्ला जेनेखि जोंनि बिटिसिआव 15टा सिट्स दङ बिनि गेजेराव मेक्सिमाम सोर मोनगोन एनडिए मोनगोन ना UPPL मोनगोन दा बिनि सायावसो जोंनो कमेन्ट्सखौ नांगौ जादों मानोना दिनैनो एकदम लास्ट कमेन्ट बिनि उनावहाय सोलिला बिनि उनाव सोलिनाय नंला खारन इलेक्सना जोब्बाय आरो जेनेखि लानानै माने एसेबां गावजों गाव दावराव दावसि खालामनायनि गोनांथि गैया मानोना सिगांनिफ्राय बुंबाय थादोंमोन जे इलेक्सननि सायाव माने मा होनगोन बेखौहाय दावराव जानानै जुदि केसफोर जायोबा माने नों लाइफ टाइम नों माने प्रब्लेम गोग्लैगोन माने नोंथांमोना माने बिराद खस्थ' मोनगोन आरो बिजेपि बुंदों कंग्रेस विल बी गभ इन आसाम होनना बुंदों माने कंग्रेसआ गभर्नमेन्ट दागोन होनना बिथाङा बुंदों आरो बेनिफ्राय UPPL 9 बुंदों जाफुंसार बेनिफ्राय बिजित बर' बुंदों UPPL बेनिफ्राय सानसुमा बुंदों BPF 9 to 10 होनना बुंदों एन डिमासा बुंदों UPPL जिन्दाबाद मिजिङा बुंदों दिनै 4 मे बेनिखायनो 4+8 UPPL होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट कमेन्ट गोबांथार कमेन्ट फैदों मोजां फैदों बहुत मोजां कमेन्ट्स फैदों BPF-निफ्रायबो UPPL-निफ्रायबो BJP-निफ्रायबो दा बिनिफ्राय दा आसामावसो सरकारा सोर सालायगोन जोंहा BTC-आव BPF-आनो जा UPPL जाय सरकार गैया माने बेजोंनो सिथाबनानै थानांगोन उपाय गैया फाइनेन्स पावार गैया दा फाइनेन्स पावार गैयिनि थाखायनो आसामजोंहाय सिथाबनांगौ जागासिनो दं उपाय गैया दा जायनि जाउनाव 125th एमेन्डमेन्ट बिल बेखौ नांनो नाजागासिनो दङ जेब्लासिम बियो पास जाया अब्लासिम दा BTR एग्रिमेन्ट मथे फाइनेन्स पावारा डाइरेक्ट सेन्ट्रेल फान्ड फैनायनि बाथ्रा दङ 125th एमेन्डमेन्ट बिलावहाय फाइनेन्स पावार लोगोसे कनस्टिटुवेन्सिस जेनेखि 60टा समस्ति जानांगौ बेखौबो मेनसन खालामनाय दं होननानै जों गोबां जुदि बेफोरो जामारोब्लाथ' जोंनि थाखाय जोबोर मोजां सोरबा BPL जा कंग्रेस जा BJP जा सोर BTC सरकार सालायगोन बेनो बजाखौ दांनो मोनगोन डाइरेक्ट बजाखौ आरो डाइरेक्ट बजाखौ दांनो मोनोबा खामानि मावनायावहाय स्पिड जायो स्पिडआप जागोन प्रसेसा थाब जागोन प्रग्रेस जागोन दा बेखायनो बेखौ जोंनो नांगौ नेक्स्ट कमेन्ट आदसा स्कलारशिपनि बागै रायलायगोन स्किमनि बागै रायलायगोन अखिलाया बुंदों UPPL जिन्दाबाद होनना बुंदों बेनिफ्राय प्रनय ब्रह्म बुंदों UPPL जिन्दाबाद होनना बुंदों बेनिफ्राय राम बसुमतारी बुंदों NDA प्लास BPF ज' जायाबा BTC-आव BPF-नाव सालायगोन बेखौ कमेन्ट्सखौ आं बारा मोजां बुजियासै सिबिस्ताना बुंदों UPPL 9 BJP 1 BPF 4 कंग्रेस 1 होनना बुंदों एनसोंफोरा बुंदों UPPL होनना बुंदों ओमफ्राय MK ब्रह्म बुंदों BPF बोरमा खासि जागोन आदा होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय दैपेन मुसाहारि बुंदों UPPL मोनगु देरहागोन होनना बुंदों एन्ड डिमासा बसुमतारी बुंदों कंग्रेस दानांगौ आसामाव होननानै एक्सुवेलि कंग्रेसखौ नोंथांमोना माने एक्साइटेड जागासिनो नामा कंग्रेस सरकार जागोन होननानै माने कंग्रेसआबो फेमास नालाय आरो कंग्रेसआबो सरकार सालायदोंमोन नङा होमबा आसामावहाय दा बेखायनो कंग्रेस फैगोन नामा सानदों गोबां सानगासिनो दङ एन्ड बेनिफ्राय बिपुल बर'आ बुंदों UPPL 12टा देरहागोन होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट कमेन्ट बजा हनग्रा होनदों बजा बयनोबो नांगौ बजायाथ' नांगौ नङा होमबा बजानि थाखायबो खायसे फैयो दा बजा गैयाबा खामानिबो जाया दा बजा नांगौ जायो माखासे डेभेलपमेन्ट खामानियावहाय बजा गैयाबा जाया खौ थांनो मारै मोनदों स' वेस्ट बेंगलाव TMC-आ लिड लागासिनो दङ स' वेस्ट बेंगलाव BJP-आ एकदम गाहायाव वेस्ट बेंगलाव होनोबा TMC स' TMC ममता बेनार्जी थ' नोंथांमोना खोनादों जानांगौ बिथांमोना लिड लागासिनो दं दायो TMC हिसाबै
खैथायाव मोनगोन फाइनाल रिजाल्ट स' खैथायाव मोनगोन फाइनाल रिजाल्ट बेबायदि डाइरेक्टलि बुंनो हाया राउन्ड वाइसआव सानबाय थागोन दङ बेनिफ्राय ओरै थायो मोनसे एस्टिमेट थायो नालाय बर्डआ हमना ला 80,000 स' 80,000आव हमना ला 10 राउन्ड थांबानो मिथिखागोन आरो हा 10 राउन्ड थांबानो मिथिखागोन दा 5,000 खरि 10 बार सानबा 50,000 जागोन ना 50,000आवहाय सोर बांसिन भट मोनदों होमबा मिथिखागोन आरो सोर देरहादों साइलेन्ट भटार जाना थाबाय आं येस साइलेन्ट भटार्सआनो फेजेनगोन सोरखौबा देग्लाय साइलेन्ट भटार्सआ 80%आ सोरनाव गोग्लैदों बेखौ आं लास्टआव खोन्थालांगोन उदालगुरि इलेक्ट हिसाबै दा उदालगुरियावहाय दा इन्डिया मोननै लिड लागासिनो दङ माजबादाव मोनसे टंलायाव मोनसे डिस्ट्रिक्ट हिसाबै भेरगाव 50-50 उदालगुरि मेन एलएसि रिहन दैमारिजों आरो लोगोसे हमना ला दिपेन बर'जों सानैजों एकदम फाइट जागोन गोबांथार फाइट जागोन आरो सबसे एक्साइटेड खोनासंनो बिथांमोननि सानैनि रिजाल्टखौहाय आरो बिथांमोननि सानैनि गेजेराव सोर बांसिन पस्टेल भटआ गोग्लैदों दा बावैनो रोखा जानो थांगासिनो दङ पस्टेल भटआव जायनो देरहागोन स' बेनो माने देरहागोन एमएलए हिसाबै देन जों सिदा थाङोबा जों क'क्राझार दा जों क'क्राझारखौ सावरायनो जों चिरां बाक्सा तामुलपुरखौ जों उनाव रायलायगासिनो दङ तामुलपुर होननाय लोगो लोगो प्रमद बर' बिथाङा 100% उइनार गेरेन्टि प्रमद बर' बिथाङा तामुलपुरावहाय 100% उइनार माजबादाव सरान बर' 100% उइनार एन्ड बेनिफ्राय टंलायाव बिजेपिआ उइनार बेखौ जों मिथिबाय दा गेजेराव मोननैया एनडिए बेखिनिखौ जों मोनथ'दों उदालगुरि हिसाबै गुड मर्निं अनसुमाय गुड मर्निं एन्ड बेनिफ्राय मैसो माबा बायखाबाय सिडलियाव आदसा दा जोङो क'क्राझाराव फैनोसै स' क'क्राझाराव टटेल मोनबा सिट्स दङ बयबो क'क्राझाराव कमेन्ट्स खालामहर क'क्राझारनि सोर दङ दा क'क्राझारनि सोर दङ स' सबसे माने खोनासंनो लुबैनाय बेनो जाहैबाय 3 नं एलएसि सेवलि भार्सेस लरेन्स सोर थांगोन माबार नोंथांमोना कमेन्ट्स खालामहरदो मानोना बेवहाय गोबांथार फारागथि माखासे साइलेन्ट भटार्स जादों आरो माखासे एकदम गोबां खोथा हाबना दङ क'क्राझार एलएसियाव स' क'क्राझार फेमास दङ आरो एक्सुवेलि फेमास आरो रिच फेमिलि आरो फेमास होनांसिगोन फेमास क'क्राझार 3 नं क'क्राझार बावखुंग्रिनि सायाव जों सावरायगोन अके बावखुंग्रिनि सायाव जों सावरायगोन खिन्थु क'क्राझार 3 नं एलएसिखौ जोङो माने रायज्लायनोसै अके जोंनि फेमासा जाबाय क'क्राझार 3 नं एलएसि उदालगुरि एलएसि बेनिफ्राय तामुलपुर आरो बेनिफ्राय दतमा बे मोनब्रैसियाव माने गोबांथार माने एक्साइटेड बयबो जागासिनो बिकज फेमास केन्डिडेट दङ देन फैबाय फार्स्टआवनो फैबाय रबिन्द्र मोसाहारि क'क्राझार लरेन्स सार होनना बुंदों एन्ड कुनजुलि नार्जारि दतमा रबिराम देरहागोन होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय नितिन लाइफस्टाइलआ बुंदों कि माने लरेन्स इस्लारि होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय एबि बड'आ होनदों सिडलि आदसा बे आलादा जाहैबाय बिसम्बि बसुमतारि क'क्राझार UPPL होनना बुंदों माने 3 नंआव आरो जेसय नार्जारि बुंदों UPPL 3-4 होनना बुंदों पर्बतजरा कंग्रेस थांबाय पर्बतजरा कंग्रेस थांनाय चान्सआनो दङ क'क्राझाराव UPPLआ 3 BPFआ 2 होनना बुंदों सोरबा सासे आं नामखौ बुंला एन्ड प्रेरणा नार्जारि 10,000नि बम लाबोखाबाय आदसा दे गावख्रुबदो गावखोदो गावो उदालगुरि UPPL दा होनना बुंदों मटिभेसनेल सर्स बेनि बागै आं बुंगासिनो जोबनायथिं गोबांथार एक्साइटेड जागासिनो बेनि सायाव जोंनि रायजो राजाफ्रा उदालगुरि हिसाबै फेमास दङ जों क'क्राझारनिखौ रायलायग्रोदों पुर्न नार्जारि बुंदों राजु कुमार दतमा होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय नोंसिनि BKWCआव UPPL BPF गैया नोंसिनाव BJP कंग्रेससो जागोन दैमारि अनिमाया बुंदों 100% लरेन्स सार होनना बुंदों
पुर फेमिलिया होनदों दाथ' जेबो रावनिबो एगेन्स्ट बुंथ'नो हाथ'ला एक्साइटेड आथ' जाखादों बयबो बाट रिजाल्टआ दा फाइनालावसो मिन्थिसिगोन नेनानै थाबाय बे नंगौ थिगानो फंबाय आनन्द गुड मर्निं ब्र सिडलि चिरां 19 एलसिया BPF 100% आदसा नेक्स्ट बयसा थाबथादों मानो होनोबा बे माबाया माने जिथु नेटआ एसे प्रब्लेम जादों आरो नेक्स्ट लेभेलाव फैगासिनो दङ जिके देरहाया होनना बुंदों दा एक्सुवेलि आङो क'क्राझार 3 नं एलएसिखौ बुंनो सानो कि माने जिनोखि इनफरमेसन मोननाय बादिब्ला जेरै आं बुंदों माजबाट स' नोंथांमोना दा आंखौ वान साइड लादों सानलायगोन माने जोंनावहाय माखासे सर्सआ फैयोथ' खायसे सानदों बेखौनो आदाया UPPL नि आदाया BPF नि आदाया कंग्रेसनि होनलाबायगोन बा BJP नि होनगोन TMC होनबा आं गाज्रि मोननाय नङा BPF UPPL होनबा नोंथांमोना आंखौहाय माने कनफिउस सानगोन खायसे TMC खौनो सानना लादो TMC दा खोथाया जाहैबाय सोरबा BPF UPPL आदाया सानगोन माजबाटआव येस 100% BPF देरहागोन माजबाट BPF देरहासिगोन अके बेखौ डिक्लेयार खालामखाबाय टंलायावहाय NDA देरहागोन माने BJP देरहागोन आरो क'क्राझार 3 नं एलएसि क'क्राझार 3 नं एलएसियावहाय खोथा जाहैबाय BPFआ दा दङ NDA जों दङ माने BJP जों दङ जाय जायगायाव जाय जिनिसावहाय BJP थायो बे जायगायाव मुस्लिम भटआ होआ मिथिबायना मुस्लिम भटआ होआ जाय जायगायाव BJP जों सिथाबनानै थायो बेवहाय मुस्लिम भटआ होआ जेरै UPPLआ थांनाय बाराव BJP जों दङमोन बिनि थाखायनो भटखौ मोनाखैमोन दा सेउलि मेदाम मोननि लरेन्स मोननि समस्तियावबो मुस्लिम भटआ गैया नङा दङ दा मुस्लिम भटआ जुदि सेउलि मेदामनो जुदि गोग्लैयाखैबा अके मुस्लिम भटआ जुदि गोग्लैयाखैबा आदिबासि भटआबो आदिबासिफ्राबो ST होगोननानै भट मोनदोंमोन नालाय थांनाय बाराव जुदि ST दाखालि ST नि गोबां दावराव जालांबाय ST मोनासै बावहायथ' हायासै होनो दा बिदिबा रुलिं गभर्नमेन्टनि दाय जायो नालाय बेखायनो जुदि आदिबासिफोराबो जुदि BPFनो भट होआखैब्ला येस 100% सेउलि मेदामा जेनगोन आरो मोनसे दंबावो जे माने खायसे रिपर्टआव मोननाय बादिब्ला सेउलि मेदाम जिनोखि हौवायानो हासबेन्डआनो सिफखा नालाय बेनिफ्राय हिन्जावाबो मिनिस्टार बा हयथ' MLA जानो नागिरदों बेखौ खायसे वार्कार्सफ्रा दुखु मोनदों होननानै सर्सआव मोनदों आरो बेसेबां सैथो आं बारा बुंनो थांला खिन्थु सर्सआव मोननाय खायसे नंगौबो जायो खायसे नंखायबो जायो दा गेजेरावनो हमना ला बुंदोंखि माने न'खरावनो सानै EM हयथ' हमना ला मिनिस्टार बा चिफ बेबादि जाजानो पार्टि वार्कार्सफ्रा बादों आरो गोबांथार पार्टि वार्कार्सआवहाय माने सेनियरफोर थायो बा दैदेनगिरिफोर थायो बिथांमोना टिकेट मोना थ' बिथांमोना जुदि सोरबा मोननायमोनब्ला बिदि टाइपनि बाथ्रा ओंखारदों प्लास ओरैहाय बेराफारसेथिं जोंहा हमना ला आयं हमना ला जोंहा ओरैहाय प्रमिला रानि ब्रह्म थ' बिथाङाबो टिकेट बिदोंमोन जाहैदों दा बिथाङाबो मोनासै दा बेखायनो प्रमिला रानिनाबो गैया नङा माखासे सापर्टार्स दं गैयाबाबो 10,000निफ्राय 15,000 भटार्स दङ थ' बिनि भटार्सआबो सेउलि मेदामनो होआखै होननानै सर्सआव मोननाय जादों दा बेखायनो साइलेन्ट भट खारदों लरेन्स बिथाङा खारदों आरो आदिबासि बांगाला लरेन्सनो होदों होननानै गोबांथार माने सर्सआव इनफरमेसन मोननाय जादों अब्ला बेखौ नायोब्ला 3 नं एलएसियावहाय 3,000निफ्राय 4,000नि गेजेरावहाय लरेन्स बिथाङा देरहागोनखौहाय माने सर्सआव मोननो हादों आरो दा बे बेसेबां सैथो बेफोर गासैबो सर्सआवसो नाथाय सेउलि मेदामाबो स्ट्रं बेबो स्ट्रं दा सोर देरहायो नाथाय दा 60%खौ लादों लरेन्स बिथांखौ देरहानाय लादों 3 नं एलएसि हिसाबै आरो दा बे गासैबो दिनै क्लियार जागोन नैबेहाय नै दायो एक्सुवेलि दायो मा जागासिनो दङ साननायाहाय दा ओंखारखोरि जालाहाय बेयाव नायबानो जाबाय नै दा बेनो आरो माने जोंनियावहाय भट बेंक हिसाबै फिसा जाथियाबो माने बिराद मैखोम रल लायो दा जेरै मुस्लिम भट आरो आदिबासि भटआ जोंनाव मेटार खालामा नङा जोंनाव बिराद मेटार खालामो नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालाम आं कमेन्ट्सखौ नायगासिनो दङ दा जों थांसै नेक्स्टआव दतमा
दा दतमायावहायबो गोबांथार माने मोजां लिडार दङ सानैबो जोबोर मोजां लिडार सानैखौबो आं माने गोबां मानियो बिथां रबिराम नार्जारि आरो लोगोसे राजु नार्जारि स' सानैबो स्मार्ट सानैबो माने जोबोर मोजां क्वालिफाइड रिजाल्ट माने क्वालिफाइड केन्डिडेट सानैबो दा बेखौ नायोब्ला दतमायावबो सेम कन्डिसन दतमायावबो माने मुस्लिम भटआ मेटार खालामसिगोन मुस्लिम भटआ मेटार खालामसिगोन बे नङा जे माने एमएलए थाखानाय बा हयथ' सोरबाया देरहाथारनांगौ बेबो नङा मेटार खालामो माने पार्टिया आरो जेरै एग्जाम्पल दा आं बुंनाय बायदि जेराव बिजेपि थायो बावहाय मुस्लिम भटआ माने खारनो नागिरा माने बिथांमोना बिराद गियो आरो हिमन्तआ डाइरेक्ट बुंखादोंखि माने एबेक्सन खालामगोन होननानै एबेक्सन खालामजानो बिराद गिखांमोना खायसे सरकारि हायाव गैया नङा दं आरो गैया नङा बिथांमोना सरकारि हायाव थायो बेखायनो एबेक्सन खालामजानो गिनानै माने बिजेपि सरकारखौ फेजेननो लुबैयो आरो बिसोरो मुस्लिमफोरा दा दा खोथाया जाहैबाय दा मुस्लिम भटजोंहाय आदिबासि भटआसो मेटार खालामो मुस्लिम भटआ सोरनावबा थख' वान साइड खारबाय होनबाथाय जायनाव भटआ गोग्लैगोन बेनो देरहागोन थांनाय बाराव बिटिसिआवबो वान साइड भट खारनानै मुस्लिम भटआ बिपिएफआव खारदों आरो इउपिपिएलआव खाराखै जायनि जाहोनाव इउपिपिएलआ जेनदों दा बेखौ नायोब्ला दतमायावबो एसे 50-50 जाना दङ नाथाय आंनि बादिब्ला 60% रबिराम नार्जारिया देरहानाय चान्सआ दङ 60% दतमा हिसाबै आरो राजुआ 40% चान्सआ दङ नाथाय जुदि मुस्लिम भट जुदि राजुआ मोनदोंबा स' राजु थांगोन जुदि मुस्लिम भट मोनाखैबा रबिराम नार्जारि थांगोन आरो स' नेक्स्ट जों फैनोसै दा उदालगुरि स' उदालगुरि गोबांथार एक्साइटेड जागासिनो दङ डिपुटि चिफ भार्सेस दिपेन बर' थ' नोंथांमोना माबार कमेन्ट्स खालाम उदालगुरि हिसाबै मोनदों स' उदालगुरि हिसाबै नोंथांमोना सोरखौ थांगोन बादि मोनदों मानोना गोबांथार एक्साइटेड जागासिनो दङ उदालगुरि 46 नং उदालगुरि लेसि उदालगुरि स' उदालगुरिना बिराद मोजां माने पिक्सारा आरो उदालगुरिना सिमाया चेन्ज जादों दा उदालगुरि हिसाबै बयबो एक्साइटेड जागासिनो दङ उदालगुरियाव मानोना थाखानाय डिपुटि चिफ आरो लोगोसे रिसेन्टलि आबसुनिफ्राय ओंखारनाय बा रिजाइन होनाय होनांसिगोन जेनेखि दिपेन बर' दङ स' उदालगुरियावहाय कमेन्ट्सखौ जों नायग्रोनोसै फार्स्टआवनो एमाव राजा दिपेन बर' होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय अनसोरां मसाहारि बुंदों दिपेन बर' सार होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय दैपेना बुंदों दिपेन बर' देरहागोन होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट रिहन दैमारि बिथांनिफ्राय सोर दङ थ' BPF आरो UPPL उदालगुरियावहाय गोगोम फाइट खालामदों सोर देरहागोन अबुदा बुंदों दिपेन सार देरहागोन होनना बुंदों थ' फैलानि आरो लोगोसे सोर दंमोन फैलाजोंहाय बिनि बागै जों नेक्स्टआव रायलायगोन दा जोङो मेन फकासाव फैनायखौ जों सावरायदों एम ब्रह्मआ बुंदों दिपेन होनना रेन ब्रह्मआ बुंदों दिपेन सार देरहागोन होनना बुंदों एन्ड बोस्रां दैमारि बुंदों उदालगुरि दिपेन बर' देरहागोन होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय दानसोराङा बुंदों दिपेन बर' % गेरेन्टि होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय हाब्लां दैमारि बुंदों आदा बेयाव रावबो रिहन सारनि गैया होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय गेवलाङा बुंदों राजु आदसा बे आलादा जाहैबाय आखिमा बुंदों दिपेन बर' देरहागोन होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय दैथुन ब्रह्मआ बुंदों दिपेन होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव उदालगुरि लेसि बिसक बुंदों कि दिपेन बर' उदालगुरि होनना बुंदों देन नेक्स्ट उदालगुरि लेसि माने उदालगुरि लेसिखौ पिक्सारखौ खोन्थागासिनो दङ एसप्रेन्टआ बुंदों दिपेन होनना बुंदों दिपेन थ' दिपेन जियानो जा नोंथांमोना मिथिगौ फेमास अके रमेश सिंहआ बुंदों दिपेन बर' देरहागोन होनना बुंदों चिरांनिखौ जों सावरायगोन थुलुंगा नार्जारि बुंदों दिपेन बर' बुंदों एन्ड बेनिफ्राय रोखोम मोसाहारि इयुथ्सफोरा दिपेन सारजों दंजोबो आदा स' दिपेन सार उइनार होनना बुंदों एन्ड नेक्स्ट बेनिफ्राय
जर्ज बसुमतारी बुंदों डिफेन्सआव देरहागोन होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय आकाशआ बुंदों डिफेन्स बर'आव देरहागोन होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय बर'सा बुंदों फेमास एक्टर डिफेन्स बर' होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट कमेन्ट थांसै लाभ ब्रह्म बुंदों उदालगुरि डिफेन्स बर' होनना बुंदों रेमा होनना बुंदों डिफेन्स बर' देरहागोन होनना बुंदों एन्ड समिना डिफेन्स होनदों एन्ड बेनिफ्राय तो चलिए जों दा एनालाइज खालामनाय मथे आरो पस्टेल बर्डआ मेटार खालामो दे स' उदालगुरियाव एकदम टाफ कम्पिटिसन जोबोर फाइट खालामदों दा बिनि गेजेराव माखासे पइन्ट दङ बे पइन्टआ माबायदि आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ उदालगुरिया 25 बोसोर रिलिज जाबाय 25 बोसोरावहाय BPFआ 20 बोसोर MLA देरहादों अके 20 बोसोर माने BPFखौ फेजेननो हानाय पावारानो उदालगुरियाव गैया माबायावहाय 20 बोसोरनि खोथाखौ होनदों आं 20 बोसोरावहाय नाथाय जेब्ला BTR जादोंमोन ना BTR जानायाव 2020आव BTR जानायाव 21 ना मायाव 22 ना मायाव इलेक्सन जानायावहाय किन्तु UPPL नि डिपुटि चिफ गबिन्द बिथाङा देरहादोंमोन रिहना जेनदोंमोन आरो बे समावहाय नाथाय बे समावहाय सिमाया माने डिलिमिटेसन जायाखैमोन दे सिमाया माने दाजाबलाय दानख'लाया दानस्लायनाय जेनाखि गामि सोसनसोला बेयो जायाखैमोन नाथाय एबारनि इलेक्सनावहाय सिमाया चेन्ज जादों डिलिमिटेसन जादों जायनि जाउनाव भटार्सआ एबार गावस्राजोबदों दा बेखाय नायोब्ला उदालगुरिनि साइथिंनि खोलाहा मेक्सिमाम गामिया एबार माने उदालगुरि इलेक्शन हाबबाय सिगां बिराद खममोन दा गोबांथार उदालगुरि इलेक्शन हाबदों आरो भटार्सआ बावनो माने चेन्ज जादों दा BPFनि भटार्स UPPLनि भटार्सआ मैखोम दङ दक्षिण उदालगुरि साउथ उदालगुरि खोला उदालगुरियाव दा नाथाय गोदान केन्डिडेट फैदों दिपेन बर' बिथाङा फैदों आरो लोगोसे रिहन दैमारि थाखानाय जेनाखि एक्स MLA आरो लोगोसे डिपुटि चिफ एक्जिस्टिं BTCनि दा नोंथांमोना फोथाया बे नोंथांमोननि बाथ्रा एज ए लकेल हिसाबै आं नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दङ पस्टेल बर्डआ मेटार खालामो दे स' पस्टेल बर्डआ जिनाखि साख्रियालफ्रा मोनथिलायजोबो सोरनो बांसिन भट होदों माने अपेन सोंलायलायदों जाहैदों आरो अके दिपेन बर' आरो लोगोसे रिहन दैमारिनो सोर पस्टेल भट होदों दा पस्टेल भट होनोब्ला मेक्सिमाम बयसा जायाखै नामा आदसा साउन्ड थांदोंना थाङाखै नोंथांमोना कमेन्ट्स खालामसाय बयसा थांदोंना थाङाखै आं माने मोनसे इन्टारेस्टिं खोथा खोन्थानो थांगासिनो दङ जाहाथे टेक्निकेल इसु जाया साउन्डआ साउन्डआ थांदोंना कमेन्ट्स खालामसाय माबार साउन्डआ थांदोंना आदसा थांदों अके ठीक আছে दा पस्टेल बर्डआ जायनोखि साख्रि मावो हमना ला अके नेट गैया माने थाबथा जादों येस थाबथा जादों माने नेटआ प्रब्लेम जिअ नेटआ बिराद प्रब्लेम दा गामि ओनसोलावहाय आरो दिनै बयबो इन्टारनेट इउज खालामदों दा पस्टेल भट होनोब्ला जिनोखि साख्रि मावग्राफ्रा गावजों गाव सोंलायदों आरो पस्टेल भटखौ होदों बांसिन एबार माने साइलेन्ट भट गोग्लैदों जाय BPFनि वार्कार्सफोर दङ फुराना मानसिफोर दङ बा हयथ' दङ जिखुनु साख्रि मावग्राया बांसिन BPF पार्टिनि दङ अके माने आं मिथिगौ जे BPFनि बांसिन साख्रियालफ्रा दङ मानो होनबा 2005निफ्राय 2020 सिम बांसिन साख्रि मोननाय जाहैबाय बे समाव सरकारा BPF सरकार थ' बांसिन BPF वार्कार्सनि BPF सापर्टार्सआ साख्रि मावनाय दङ नाथाय एबार मा जादों माने गोदान केन्डिडेट हिसाबै क्वालिफाइड लिडार हिसाबै क्वालिफाइड एनार्जेटिक यां लिडार हिसाबै माने दिपेन बर'नो पस्टेल भटआ 75% गोग्लैदों पस्टेल भटआ 75% दिपेन बर'नो होनाय जादों BPF वार्कार्सफ्राबो होदों जेनाखि साख्रि मावग्रा बोराय मास्टारनिफ्राय लानानै बेलेग पस्टआव थानाय स' बिथांमोनाबो मा दिपेन बर'नो होदों अपेन खोथा बियो माने फुरा माने प्रेक्टिकेल नलेज बे आंनि थ' दिपेन बर'नो पस्टेल भटआ बांसिन गोग्लैदों स' बेखौ दा राउन्ड 1आव नोंथांमोना बेखौ मोनथिगोन मिडियायाव नायबानो जाबाय दा खोथाया जाहैबाय माने रिहन सारखौहाय माने MLA आव माने एबार माने फैजानो बादों बादि खोथा ओंखारदों BPF वार्कार्सफ्राबो मानोना बिथाङा डिपुटि चिफआव दंखायो डिपुटिखौ लाखिथारनांगौ उदालगुरियाव होननानै माने बाथ्राया इन्टारनेलि गोबां ओंखारदों गोबां इन्टारनेल खोथाया BPF वार्कार्सनावबो ओंखारदों बेनो जाहैबाय माने डिपुटिखौ राउन्डबो हरा क'क्राझारावबो हरा चिराङावबो हरा उदालगुरियावनो लाथारनांगौ होननानै माने ओंखारदों आरो आं माइकखौ सोलायबाय एबार
थ' माइकखौ सोलायबाय आं नोंथांमोना साउन्डआ मारै जादों साउन्डआ क्लियार ना दायो माइक चेन्ज खालामबाय चार्ज गैलामोन मोनसेया खोन्थानोसै साउन्डआ माबोरै जादों दायो अके क्लियार जाबाय थ' आं दंमोन माने पस्टेल बर्डनि सायाव अके रेहन दैमारि सारा डिपुटिसिपआवनो थानांगौ गोबां डिमान्ड जादों जोंनि लकेलिटियाव बे नोंथांमोनाबो बहाबा जायगायाव खोनादों जानांगौ जे डिपुटिसिखौहाय उदालगुरियाव थाजानो लुबैदों हरनो बादों होननानै बा हयथ' चिराङाव लांगोन बा हयथ' काम्पानि हैगोन बा हयथ' सोरनोबा लांगोन होननानै बेबादि खोथाया इन्टारनेलि बिराद ओंखारदों माने अके बिराद ओंखारदों जायनि जाउनाव एमएलए आव एबार रेहन दैमारि बिथांखौहाय माने इन्टारनेल साइलेन्ट बर्डआ सापर्ट खालामाखै प्लास ओरैहाय सिमा चेन्ज जानायावबो माने दिपेन बर'आ सिमा चेन्ज जानायखाय दिपेन बर'आ माने जिनिखि भट मोनदों स' बे भटखौ मोनदों आरो दिपेन बर'आ स' आरो इनफरमेसन मोननाय बादिब्ला बांद्राय भटआवबो दिपेन बिथाङा देरहानाय नङा बांद्राय मार्जिन 10-20 हाजार भटआव देरहानाय नङा माथ्र' देरहायोबा 1500निफ्राय 2500 बा 2800 भटआव बिथाङा देरहानाय चान्सआ दङ इनफरमेसन मोननाय बादिब्ला बे पस्टेल भटआवनो देरहागोन आरो पस्टेल भटनि थाखाय बिथाङा देरहागोन नाथाय माजबाद हिसाबै सरान बर'आ 100% आरो मिनिस्टार पस्ट मोननाया एकदम रोखासै सरान बर' बिथाङा BPF हिसाबै दै थ' बेखिनिखौ नोंथांमोना मिन्थिया लिडिंआ सोर लादों लायाखै होनोबा स' दा राउन्ड 1, 2, 3 सिम जेबो हमनो हाया जेब्ला 10 राउन्ड जागोन ना होमबासो माने जिनिसफ्रा माने जाबाय थागोन आरो दा जों थांसै नेक्स्टआव बबेनिखौ जों थांनांगौ जों बबेनिखौ थांनांगौ नेक्स्ट तामुलपुर अके जों तामुलपुर थांगोन नेक्स्टआव जों थांगोन तामुलपुराव चिरांनिखौबो जों सावरायगोन अके चिरांनिखौ सावरायगोन चिरांनि थाखाय मोजां खबर दङ BPFनि थाखाय मोजां खबर दं चिरांनि थाखाय BPFनि थाखाय मोजां खबर दङ जोङो दा तामुलपुरखौ जों सावरायगोन तामुलपुरनि थाखाय मोजां खबर दङ UPPL टंलाया जेनिखि सोंदों ना टंलाया BJP येस BJP थांगोन टंलाया BJP थांनाय चान्सआव दङ मेक्सिमाम BJP थांनाय चान्सआव दङ टंलायावहाय पस्टेल भटखौ फोसावाखै सानगासिनो दङ दे पस्टेल भटआ सानगासिनो दङ पस्टेल भटआनो मेटार खालामो आरो पस्टेल भटखौ लानानैनो दिपेन बर' बिथाङा देरहानो थांगासिनो दङ उदालगुरि हिसाबै आंथ' खोन्थाखाबाय ना माजबादना 100% BPF जाबाय होननानै देन जोङो दा तामुलपुर अके स' तामुलपुरावहाय मा सासे एक्स चिफ होननांसिगोन एक्स BTC चिफ मानगोनां प्रमद बर' सार आरो लोगोसे गोबां फेमास आरो फुराना पलिटिसियान माने लिडार होननांसिगोन बिश्वजित दैमारि सार थ' सानैबो जोबोर मोजां जोंनि बर' हारिनि थाखाय नाथाय बेखौहाय गोजौनिफ्रायसो माने गोदाव सोराव खालामनाय बादि जाबाय होनना आं सानो खारन बिश्वजित दैमारि सारा सासे स्पिकारमोन नङा होमबा जोंनि बर' हारिनि थाखाय स्पिकार आरो बिथाङा दिसपुराव गोबां खामानि मावदों पार्टिया गुबुनाव थाया मानो BJP BPF थाया मानो बिथाङा मावदों स' आंनि जिनाखि मोनदांनायाव स' बिथांखौहाय माखासे मा होनगोन बेखौ बर'आव जिखुनु प्लान पलिसि लानानै बेयावहाय तामुलपुराव हरनाया मोजां जायाखै गावनि जिनाखि एक्जिस्टिं हमना ला बेरगाव हयथ' टंला बे जुदि गावनि लकेलिटियाव जुदि होनायमोनब्ला थ' बिथाङा येस 100% उइनार जागौमोन आरो बिथाङा टटेलि BJPनिफ्रायमोन नालाय स' टंलायाव होयोब्ला येस 100% बिथाङा देरहागौमोन दा लकेलिटि हिसाबै प्रमद बर' बिथांथ' मेक्सिमाम भटआ होदों दा खोथाया जाहैबाय बे मेक्सिमाम भट होदों प्रमद बर'नो आरो सासे BTCनि एक्स CEM बा चिफ होननांसिगोन थ' बिथाङा डिस्ट्रिक्ट क्रिएट खालामदों नङा होमबा डिस्ट्रिक्ट तामुलपुर जिल्लाखौ सोरजिदों बिथाङा आरो लोगोसे तामुलपुरावहाय मेडिकेल कलेज बिथाङा गायसनदों स' बिथाङा गोबां कन्ट्रिबिउसन दङ आरो गोबां फिसा खामानि मावदों बेखौथ' जों नुहुरा खिन्थु तामुलपुर बानायदों डिस्ट्रिक्ट बानायदों GI टेग बानायदों बेनिफ्राय ओरैहाय मेडिकेल कलेज बानायदों स' अब्ला लकेलिटिया गासैबो गावनि लकेलखौ नायखायो जेरै हाग्रामा सारखौहाय देबोरगाव एरियायावहाय जेब्लायबो देरहाहोयो आरो नायखागोन आरो नायखानांगोन लकेल हिसाबै थिग बेबादिनो प्रमदखौबो तामुलपुरावहाय गावसिनि लकेलिटिया मोजां मोनो बर' जा हारसा जा बांगाल जा मुस्लिम जा थ' बेखायनो तामुलपुरावहाय प्रमद बर'आ देरहानाया रोखासै नाथाय दुखुनि बाथ्रा UPPLआहाय
देरहागोन नाथाय दुखुनि बाथ्रा जाबाय बिस्वजित दैमारि सारा बेवहाय जेननांसिगोन दा बे मामाया मानोबा हरनांगौ बेखौ आलदायाव हरनांगौमोन एक्सुवेलि आरो बिथांखौबो लांनांगौमोन दा मोनसे एगजाम्पोल होनो आङो ट्राइबेल लिडार ना मोनसे समावहाय सर्बानन्द बिथाङा चिफ मिनिस्टारमोन नाथाय बेखौबो मारैबा खालामनानै एमपि आव हरबाय आरो चिफ मिनिस्टारा मामा जाबाय नायदो अब्ला ट्राइबेल लिडारा लासै लासै मा पावार गैयै जागासिनो दङ थिग बेबादिनो बिस्वजित दैमारि स्पिकारमोन बिथाङा गोबां पावार दंमोन बिथाङा जेननाय लोगो लोगो सासे बर'नि पावारा खमायसिगोन आरो दा बेखौ नोंथांमोना एसे मोजां सान जे बिजेपिया बर'फोरजों माबायदि खेला गेलेगासिनो दङ माबायदि गेम गेलेगासिनो दङ बेखौ नोंथांमोना जाहाथे एसे बुजियो आरो स' बेनो तामुलपुरा मोजां खबर UPPL थांगोन देन गरेस्वर थ' गरेस्वराव रिपर्टआव मोननाय बादिब्ला NDA लिड लादों BJP हिसाबै लिड लागासिनो दङ गरेस्वरावहाय स' गरेस्वरावहाय बर्थमान BJPआ लिड लागासिनो दङ दा नेक्स्ट मानासावहाय BP बा लिड लादों बर्थमान मानासाव फैलाजों सासे दंमोन सोरबा स' BP बा लिड लादों रिपर्टआव मोनफैदों BP बा लिड लागासिनो दङ मानासावहाय बावखुंग्रियाव बर्थमान UPPL लिड लागासिनो दङ बावखुंग्रि हिसाबै देन नेक्स्ट कमेन्ट सनितपुरावहाय BJP थांगोन सनितपुराव BJP थांनाय चान्सआ दङ सनितपुरावहाय लिड लादों बर्थमान सनितपुरनि सोंदोना सासे BJPआ लिड लागासिनो दङ बर्थमान देग्लायनि इलेक्सना एसे इउनिक जागोन स' आनएक्सपेक्टेड रिजाल्ट ओंखारगोन नाथाय सरकारा NDA थानाय चान्स दं दे दहाय सोरबा सोंदोंमोन ना सरकारा सोर जागोन होननानै स' सरकारा NDA थानाय चान्सआ दङ माने 70% चान्स होदों आं NDA खौ माने UPPLआबो NDA दङ आरो लोगोसे BP बाबो NDA दङ नालाय AGP अखम गण परिषदआबो दङ अके थ' बेखायनो माने जिनोखि NDA ना BJP UPPL BPF थ' बिसोरनो सरकारखौ खालामगोन बादिया जाना दङ बर्थमान स्टेटासा नाथाय कंग्रेसआबो सिरि थायाखै कंग्रेसआबो आवाज होदों जे माने बिसोरबो माने मेजरिटि लानानै एलायन्सआवहाय सरकार दागोन बेखौ बुंदों आरो स' बेरगावखौ सोंदोंना बेरगावआ 50-50 जादों दै माने UPPL आरो BPF 50-50 जागासिनो दङ बेरगावआवहाय दा कमेन्ट्सखौ खालामबाय था आं कमेन्ट्सखौ नायगासिनो दङ स' नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामबाय थाबानो जाबाय स' गोबांथार कमेन्ट्स फैदों इलेक्सना जादोंमोन 9 एप्रिल स' 9 एप्रिलाव जादोंमोन दा काउन्टिंआ जाहैबाय 4 मे गोबां सानगोन आसामना माने एथ' लेट होननानै बिदि नङा मानोना जेनोखि वेस्ट बेंगला लास्ट जादोंना लास्ट जानायनि थाखाय बयखौबो नेदों गंबा स्टेटनि रिजाल्टआ दिनै होगोन आरो अके गंबा स्टेटनि रिजाल्टआ दिनै होगोन दा एक्सुवेलि BJP निफ्रायबो माने गोबां गिनाया सोमजिगासिनो दङ माने खायसे केन्डिडेटआ कनफिडेन्स गैयै जाबाय प्रेस मिट मोननाय बादिब्ला आरो बावहाय
कंग्रेसनि आरो रायजो दल जातीय परिषदा माने मैखोम रल लादों। क'क्राझारनिखौ बुङा दा क'क्राझारनिखौ बुंबाय लरेन्सआ लिड लागासिनो दङ बर्थमान क'क्राझार हिसाबै 3 नं एलएसि हिसाबै सिडलियावहाय फेरेंगाजोंहाय पानिरामजों दङमोन स' बिथां पानिरामा लिड लानानै दङमोन बर्थमान रिपर्टआव मोननाय बायदिब्ला माने सिडलियावहाय पानिरामा बांसिन लिड लागासिनो दं माने बिपिएफआ बांसिन लिड लागासिनो दङ परबतजरायावहाय बिपिएफ आरो UPPL आहाय एसे डाउनाव दङ परबतजरायावहाय कंग्रेसआबो थांनो हागौ दे कंग्रेसआ बिजनीयाव इन्टारेस्टिं जादों बिजनीयावहाय भटआ जेनोखि बिजनीयावहाय माने ओरैबायदि जादों खोथाया जे जोंनि बर'फोरनि भटआ गावदों दै बर'फोरनि भटआ गावदों बेबायदि इनफरमेसन फैदों बर'फोरनि भटआ गावदों नाथाय सोरनिया गावदों BPF वार्कार्सनि बर'फोरनि भटआ गावदों खायसे पार्टिनि मेटारावहाय BJPनो होनांदों गोसो गैयाबाबो ओमफ्राय खायसे मा जेनिखि BPFनिफ्रायनो दङमोन सासे केन्डिडेट थ' बिथाङा टिकेट मोनहांमोन नाथाय इन्डिया एलायन्सनि थाखाय मोनासै नालाय मानोना होनांबाय हाग्रामा सादा हमनाला BJPखौ होनांबाय उरुप कुमार देनो स' फार्स्टआवनो नायदों उरुप कुमार देआ जाबाय गुबुननि जायगानि फकिराग्रामनि मानसि BJPआव गेलेफैदों बाट ओरै फारसेथिं दङ UPPनि भटआ गथा थागोन बेनिफ्राय जुदि जोंनि बर'फोरा BPFनि वार्कार्सफ्रा जुदि इन्डिपेन्डेन्टनो जुदि होदोंब्ला भटखौहाय सासे बर'नो होदोंब्ला UPPनि भटआ गथा थादों UPPLआवहाय खिन्थु BPF वार्कार्सनि बर'फोरनि भटआ गावदों BJPआव हाबदों आरो खायसे माने इन्डिपेन्डेन्टआव हाबदों स' अब्ला बिजनीखौ नायोब्ला 2000निफ्राय 4000नि गेजेराव UPPLआहाय देरहानो हागौ रिपर्टआव मोननाय बायदिब्ला दा ओरैबायदि क्रिटिकेल कन्डिसन जादों नाथाय मेक्सिमाम सिटआ गावजों गाव गोबांथार क्लेम खालामलायगासिनो 15था सिटआव 15था देरहागोन बा हयथ' मोनसेल' देरहागोन स' दायो बांसिन लिड लादों दानि टाइमसिम आरो खिन्थु फिक्स नङा उनाव चेन्ज जागोन दायो बांसिन NDA हिसाबै बांसिन लिड लानायखौ नुनो मोनगासिनो दङ दासिम दा 9था टाइम जासिगोन NDA हिसाबै बांसिन बर्थमान लिड लादों माने BPFआ बांसिन लिड लादों होननांसिगोन बर्थमान खिन्थु आंनिफ्रायबा मोनथामा सियरखा UPPL हिसाबै मोनथामा सियर बे मोनथाम सियरा जाहैबाय तामुलपुर बेनिफ्राय उदालगुरि बेनिफ्राय 3 नं LAC क'क्राझार बे मोनथामा आरो मेक्सिमाम थाङोबा मोनबा 6था आंनिफ्राय UPPL हिसाबै थांनो हागौ बादि खारन रुलिं गभर्नमेन्टजों फाइट खालामनांगौआबो इजि नङा रुलिं गभर्नमेन्टजों फाइट खालामनांगौ इजि नङा बेनिखायनो मेक्सिमाम 6था थांगोनखौ आं लादों UPPL हिसाबै दा फुंनि बेलासिनि 4था 5थायाव मा जायो नोंथांमोना मोनथिसिगोन दा NDA हिसाबै 8थानिफ्राय 10था NDA हिसाबै थानाय चान्सआ दङ मानास सेरफांनिखौ आं आइडिया मोनासै दे मानास सेरफांनिखौ देबोरगावनिखौ खोन्थालै देबोरगाव माने देबोरगाव समस्ति गैया देबोरगावआ लरेन्स आरो सेवलिनि सिङाव दङ देबोरगाव समस्तिया अके थ' बेवहाय लरेन्सआ लिड लागासिनो दङ चिराङाव BJPआ दङमोन बिजनीयावहाय खिन्थु चिरां हिसाबै सिडलियावहाय BPFआ लिड लागासिनो दङ बर्थमान बनरगावआहाय दतमायाव हाबबाय स' बावहाय रबिराम नार्जारिया लिड लादोंमोन दहायो स' रबिराम नार्जारिया बनरगाव जेनाखि बनरगावआ दतमानि सिङाव हाबबाय नालाय सिगां क'क्राझारमोन नाथाय दा बनरगावआ दतमा हाबबाय अके क'क्राझाराव हानाय नङा BPFजों स' मेक्सिमाम क'क्राझाराव BPF थांनाय चान्सआ दङ येस दङ गसाइगावनिखौ बारा आं आइडिया मोनाखै दे गसाइगावनिखौहाय UPPLआबो थांनांगौ गसाइगाव हयथ' BPFआव थांनांगौ बे मोननैनि गेजेराव मोनसे टंला LAC मा खबर टंला LAC BJPनि थाखाय मोजां खबर सरबक समस्तियाव आं बेखौ बारा आइडिया मोनासै दे सरबकआवहाय BJPफ्रा थांनो हागौ सरबकआव बावखुंग्रियावहाय बुहुत क्रिटिकेल कन्डिसन बेनाबो बावखुंग्रियावहाय 1000 बा हयथ' 1500 भटआवहाय UPPLआ थांनो हागौ दतमा BPFआ लिड लादों आदा सानथ'वाखै नामा सानगासिनो दङ राउन्ड 1आ सोलिगासिनो दङ थ' बे पस्टेल भटआ डिक्लेयार जासिगोन पस्टेल भटआव सोर बांसिन भट मोनदों बियो नोंथांमोना मोनसिगोन अके थ' मोनसिगोन
दा गरमाथ' बयबो एक्साइटेड जागासिनो दङ सोरबा सोरबा फरखा गावनो सानखाबाय नङा होमबा फरखा गावनो सानबाय खायसे खायसे दा पार्टियाथ' जागासिगोन 10,000नि बोरमाखौ 15,000आव फाननो हासिगोन जुदि BPF बांसिन देरहायोबा नङा होमबा जुदि बोरमा खासि दङबा 10,000निखौ 15,000आव बिक्रम बिथांनो फानबानो जाबाय मानोना बिथाङा बुंखादोंखि माने 10,000निखौ 15,000 होगोन होननानै स' जायनाखि बोरमा खासि दङ नोंथांमोना फाननो हागोन जुदि BPF बांसिन देरहायोबा अदालगुरिया होनदों बिशाल दैमारिया बुंदों अदालगुरि होनोबा लिड लादों बेनो जाहैबाय बिथां दिपेन बर' बिथाङा लिड लागासिनो दङ बेनो जाहैबाय साउथ उदालगुरिनि थाखाय बिथाङा देरहागोन जुदि देरहायोब्ला मात्र 1500निफ्राय 2,500नि भटनि गेजेराव बिथाङा देरहानाय चान्सआ दङ पस्टेल भटनि थाखाय माजबादावलाय सोर देरहागोन माजबादाव राहुल होनदों माजबादाव 100% सरन बर' BPF देरहागोन माजबादावहाय गैयाबाबो 10,000 भटआव देरहानो हागौ माने गोबां हाजार भटआव माजबादावहाय BPF देरहागोन किन्तु उदालगुरियाव UPPL देरहागोना कन्डिसना जाना दं बर्तमान 100% नंथ'आ कन्डिसना जाना दङ सिडलिना BPF देरहानाया बांसिन लिड लागासिनो दङ बर्तमान नाथाय मा जागोन उनावसो मोनथिबावगोन जेब्ला राउन्ड 15नि खाथियाव थांगोन ना आं बुंदों 10 राउन्डनि खाथियाव थांबासो सोलाय सोल' जाजोबगोन दा हमनो हाथ'वा लिडखौ दायो लायो दसेनो माने बहाबा सेन्टाराव BPF बारा मोनदों बहाबा सेन्टाराव UPPL बारा मोनदों ना बेयावनो माने आप डाउना जायो आरो स' जेब्ला 10 राउन्ड जागोन ना 10 राउन्ड जाबासो माने रियेल डाटाया फैयो 10 बार जाबासो दा नेक्स्ट दा खिन्थु मोनसे खोथा आं नोंथांमोना मोनसे मोजां खोथा खोन्थालांनो मोनसे मोजां खोथा खोन्थागोन आं स्टुडेन्ट्सनि थाखाय दे जायनाखि जब नागिरो स्टुडेन्ट्स लेभेलनि थाखाय मोजां खबरा बे जुदि UPPLआ मोनबासो जुदि सिट देरहायोबा UPPLआ जुदि मोनब्रैनिफ्राय मोनबा सिट्स देरहायोबा सानदो नोंथांमोननि BDCनि ग्रेड 3 ग्रेड 4 BCDC सेक्रेटारि फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डनि सेलारिया थाब जागोन आरो ग्रेड 3 ग्रेड 4नि साख्रिनि रिजाल्टआ थाब जागोन जुदि UPPLआ मोनब्रैनिफ्राय मोनबा सिट देरहाबा मानोना अपोजिसना स्ट्रं जायोबा माखासे बाथ्रा गोबां बेरखाङो जायनि जाहोनाव स्टुडेन्ट्सनि थाखाय मोजां जागोन खारन अपोजिसना स्ट्रं जायोबा रुलिं गभर्नमेन्टआ थाबनो माने खामानिफोरखौ स्पिड आप खालामनांगौ जायो माने डिले खालामनो हाया गोबाव खालामनो हाया पेन्डिंआव दोननो हाया दा बेखायनो जुदि 3 मानसि देरहायोबा दिपेन बर' प्रमद बर' आरो लोगोसे लरेन्स इस्लारि 3 मानसि देरहायोबा नायदो ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रिया प्रसेसा थाबनो जागोन मानोना बिथांमोना पस्ट खालामगोन अपोजिसन पार्टि हिसाबै बिथांमोना पस्ट खालामगोन बेखायनो स्टुडेन्ट्सनि थाखाय UPPLआ मोनब्रै मोनबा देरहायोबा येस नोंथांमोननि बुस्थुआ साख्रिया थाब जानाय चान्सआ दङ BTCना आरो रुबिराम नार्जारि देरहायोबा थाबैनो टेटनि रिजाल्टआ ओंखारसिगोन मोजां खबर देरहाबाबो जेनेबाबो बिथाङा टेटनि रिजाल्टखौ होगोन नोंथांमोना टेट रिजाल्टखौ मोननो थांगासिनो दं बारा गोबाव गैला मेनि लास्ट सप्तायाव मोननाय एपइन्टमेन्टखौ मोननाय चान्सआ दङ दा गाव गावबागाव नोंथांमोना प्रे खालामदो सोरनो भट होदों गोबाङाथ' गाव गावबागाव पार्टि थायो मालाबा समाव पार्टिखौबो नाया सोरबा मालाबा समाव केन्डिडेटखौबो नायो जुदि सासे पार्टि दं होननानै जुदि सासे गोरों लिडारखौ होआबा मा लाब नङा होमबा अपोजिसन पार्टिबाबो गोरोंखौ होयोब्ला मोजां जायो मानोना गोबांथार माने बेबादि बाथ्रा थायो नालाय दा ओंखारनाय नङा मानो होनबा एसे टाइम लाबावगोन दे एसे टाइम आं बुंदोंखि माने जेब्लानोखि 10 राउन्ड जायोना 10 नोंथांमोना माने मोनहैगोन आरो दा एक्सुवेलि नैबे आं नैबाव नुदोंना नोंथांमोना बे लिडिं वान मोनदोंना स' बेफोर लिडिंआ माने आं बुंदों आरोने माने खोथाया नंगौ जि सेन्टारावहाय भटखौ बारा मोनदों BJPआ बारा मोनदोंबा बे एसे लिड लागोन दसेनो चेन्ज जागोन खायसे सेन्टारावहाय EVM मेसिनखौहाय बेलेग सेन्टारनिखौ बेलेग नालाय
दा लासै लासै सानबाय थायो नालाय बेखायनो खायसे एबिएमआवहाय बहाबा सेन्टाराव बारा मोनदोंबा लिड लागोन आरो जेरै दा बिजेपिया खायसे लिड लानायखौ देखायदों। दा नायदो नोंथांमोना दा एक्सुवेलि बिजेपिया बावहाय लिडिं होदों खिन्थु बबे इलेक्सन बेखौ होआखै बास जास्ट माने देरहाबा नैबे वानाव थागोन आरो वान उइनाराव थागोन खिन्थु दा बे देरहादानो मथा मथि बे बुहुत टाइम लागोन दे बुहुत टाइम लागोन 12टा 1टासोआवसो बेवहाय देरहानाया फैगोन आरो। दा कंग्रेसआ दासिमबो लाथ'वाखै खिन्थु जों वेस्ट बेंगल थाङोबा ना वेस्ट बेंगल थाङोबा बिथांमोना टिएमसि सरकार जागोन दै टिएमसि सरकार जागोन वेस्ट बेंगला। दा बे बिजेपिया सोर लादों होनोबा बे सिमानो लागोन बिथां मामायानो लागोन बे दा बर्थमान फार्स्टआव जालुकबारियाव मानोना जालुकबारियाव बिथाङा 100% देरहागोन ना 20-25-30 हाजारसो भटआव देरहागोन बियो जालुकबारियाव 20निफ्राय 30,000 भटआव देरहानाय चान्सआ दङ जालुकबारियावहाय। थ' बे मामा जागोन बे अके बे मामायानो जागोन नाम्बार वानआ दायो बर्थमान मामाया लिड लादों जानांगौ मानोना बिथांना फुरा जालुकबारिना बांसिन माने बिथांनि सापर्टार्सथ' दंखायो जालुकबारियावहाय मानोना जालुकबारियाव बिथाङा गोबांथार माने अनुस्थान खालामबाय जेरै कलेज इउनिभारसिटि एयारपर्ट जि खालामनांगौ दं बिथाङा बांसिन अभारब्रिज बावनो मावदों नालाय थ' बेखायनो बे देरहाखागोन मामाया अके नैबे मामा वानआ मामा बर्थमान। दा बेखिनि जों नेक्स्टआव लाइभ फैबावगोन मानोना गोबांथार लिड लानाय दङ आं रिपर्टखौ लाबावगोन दसे उनावहाय। बेरगाव सोंदों बेरगावहाय 50-50 जादों अके बेरगाव UPPL 50-50 BPF 50-50 बुंनो हाथ'वा। बिरुज दैमारि बुंदों उदालगुरियाव डिफेन्सारआ देरहागोन 100% होनना बिथाङा बुंदों स' बिथांखौ दा ओरैनो लाथ'दों मानोना बिथाङा एग्जिट पलावबो देरहाखानायाव दङमोन आरो गोबांथार माने SMS मिडियायावबो गिदिर गिदिर पर्टेलाव बिथांमोनाबो डिफेन्स भटखौ लादों सेफ जनाव लादों आरो पस्टेल भटआवबो बिथाङा बांसिन भट मोनदों 80% भट मोनदों पस्टेल भटआव 75 हयथ' 80% भट मोनदों मानोना फुराना टिचार्सफोर आरो लोगोसे रिटायारमेन्ट जानाय आरो लोगोसे रिटायार जाहां आरो साख्रि मावनाय स' आरो लाइमोनफोर साख्रि मावनाय थ' बिथांमोना मा डिफेन्स बर'नो भटखौ होदों होआखै नङा होदों स' बिथाङा माने गोबां चान्सआव दङ अके गोबां चान्सआव दङ देरहानाय अब्लाबो मार्जिन भटआव बारा देरहानाय नङा जास्ट 1500निफ्राय 2500 भटआव बिथाङा देरहानो हागौ। खिन्थु सरन बर'आ मोजां देरहासिगोन एन्ड बेनिफ्राय टंलायाव BJP देरहागोन आरो बेरगावआव हयथ' UPPLआ देरहानाय चान्सआ दङ लासै लासै। थ' फैलानि अके स' फैलाखौ गोबां कमेन्ट्स खालामगासिनो स' फैलानि आरो लोगोसे जोंस्रां जितु ब्रह्म फैला ओमफ्राय ओरैहाय सोर दंमोन ना कमल मा नाममोन आं एक्जेक्टलि गोसोआव गैला मानोना मानासआ एसे गोजान जायो जोंनिफ्राय। थ' बावहाय इनफरमेसन मोननाय बादिब्ला फैला सारखौहाय बारा आसा गैयाबो होननाय खोनादों माने मानासावहाय आरो एक्सुवेलि आं बुंनाय बादिबो जाजोबा येस नंगौ आं बुंनाय बादि जाजोबा मानोना लकेलिटिया बांसिन मिन्थियो आंनिफ्राय मानासआ गोजान जायो नालाय दा जेरै उदालगुरिनिखौ जों बांसिन मिन्थिगौ नाथाय मानासनिखौ जों बारा एसेबां हगारनो हाया अके बेखौ लकेलनि मानसिफ्रासो मोनथिसिगोन पिकचारा माबादि खिन्थु क'क्राझारावहाय 3 नं एलएसियाव आंहा गोबांथार लोगो दङ आरो सर्स मोनो माने क'क्राझार एलएसियाव लरेन्सआ थांगोन बादिखौ बुंदों साइलेन्ट भटआव आरो ना साइलेन्ट भटआव मानोना माखासे पार्टि वर्कार्सफ्रा माने सेवलि मेदामनो भट होआखै जाहैदों
बेफोरबायदि खोथा बेरखांदों माने फेमिलियाव गासिबो लिडार जाजानो बानाय इदि बेरखाङो नालाय मानोना पार्टि खालामग्रा गोबां सिनियरफोर लिडारफोर थायो जायफ्रा टिकेट बिबाबो मोना स' बिथांमोना टिकेट मोननो लुबैदोंमोन जाहैदों हयथ' सोरखौबा होजानो लुबैदोंमन आरो ओरै आयं प्रमिला रानि ब्रह्म बिथाङाबो माने टिम दङ नालाय स' बिथांनि टिमाबो माने सेवलि मेदामनो भट होआखै होननानै गोबांथार खोथा ओंखारदों दा बेफोर नंगौ नंमारा बेफोर उननि बाथ्रासै दाहाय मोनथिसिगोन नाथाय लरेन्सखौहाय देरहानायाव लाथ'दों आरो बर्थमान आं लरेन्सनि रिलेटिभ जायो आदसा माब्रै खबरा लरेन्स बिथांनिया खोन्थाहरदो होमबालाय बावखुंग्रियावहाय जुदि बिजेपि थाङोबा सानदो बर'फ्रा लस दे बावखुंग्रिनि जायफ्रा दङ आं सिगांनो बुंबाय थादोंमोन नोंथांमोना राजिब बांगाल राजिब ब्रह्म बिथांनो होयो ना प्रतिभा ब्रह्म बिथांनो होयो हो खिन्थु उमुक जुमुक उमुक तुमुकनो दाहोना आं बुंदोंमोन खिन्थु बावखुंग्रियाव जुदि गुबुनखौ देरहायोबा नों बिपिएफनि बर' नों इउपिपिएलनि बर' थ' नोंथांमोनानो लस जागोन स' दायो राकेश राकेश फेमास नङा होमबा बिथाङा गोबां मोजां मोजां गान खनो गोबां मोजां मोजां एनारजेटिक लिडार आरो एकदम स्ट्रं लिडार होननांसिगोन माने देहायावबो भइसआबो स' बिथाङा गोबांथार मिथिनो लुगैगासिनो दं बिथांनिखौबो राकेश सारनिखौ हमना ला एक्सुवेलि बिथाङा देरहाखादोंमोन थांनाय बारावबो एमसिएल आवहाय बिथाङा खननै देरहाबाय एमसिएल आरो खनसे इएम जादोंमोन दा जिनिसा जाहैबाय राकेशआ एक्सुवेलि मुस्लिमनि भट मोनबा येस 100% बिथाङा देरहागोन जुदि राकेशआ मुस्लिमफोरजों मोजां सोमोन्दो लादोंथ' थांनाय बार इलेक्सनावहाय फुरा हाबहैजोबदों जुदि राकेशखौ जुदि मुसलमानफोरा थगायाबा मुस्लिमफोरा थगायाबा बिथांनि थफि गाननायखौ मोजां मोनदोंबा बिथांनो भट होदोंब्ला स' येस राकेश ब्रह्म बिथाङा देरहागोन जुदि मुस्लिम भटआ माने होदेरदोंबा बर'फोर हिसाबैथ' बांसिन भट मोनदों बियो बर' हिसाबै बर'फोरा बिनो हमना ला 60% भट होदों 100आवहाय माने 100 जनावहाय 60 जना बिनो भट होदों आरो नाथाय बर'नि भटजों देरहाया दा मेटार खालामो मुस्लिम भट आरो आदिबासि भटआ दा बेखायनो मुस्लिम भटआ राकेशनो होदोंब्ला येस राकेशआ देरहागोन बाक्सा हिसाबै केशब इस्लारि बुंदों नों बुंनाय बायदियानो आदा 100% बेनो थांगोन आदसा लरेन्सआ थांगोन आरोना खोथाया जाहैबाय बेनो आरो रिपर्ट मोननाय बादिब्ला माने साइलेन्ट भटआव बिथाङा देरहागोन आरो बिपिएफनि वार्कार्सफ्राबो बिथांनो भट होदों लरेन्सनो बेखौ जों मोनथिदों दा नेक्स्टआव मा जायो नायदो राकेश सार इज द बेस्ट होनना कमेन्ट फैदों प्रशान्त नार्जारिया हप फर द बेस्ट जायखिजाया पार्टिनिफ्राय रिजाल्ट फैया मानो एसे मोजां रिजाल्टआ मोजां केन्डिडेटआ फैथों दिसपुरावहाय जोंनि बर'नि इस्युफोरखौ बुंनो हानाय जानांगोन बिपिएफनिफ्राय बुंनांगोन इउपिपिएलनिफ्राय बुंनांगोन मिसना मोनसेल' बर'आ माने डेभेलपमेन्ट जानांगौ डेभेलप जानांगौ बर' हारिया जौगानांगौ बे मिसनखौ लानांगोन बे जिथुनाखि एमएलएफोरा आरो सिटेटआव बर'नि एग्जाम लिरनो मोना बेफोरखौ कुइसन खालामनांगोन सोनांगोन सिटेटफोरावहाय एसएससि एग्जामाव एसएससि बेंकिं लेभेल एसएससि निफ्राय रेलवे बेफोरावहाय बर'जोंहाय एग्जाम लिरनो हानाय बेखौ एमएलए एमपिआ मावनांगौ जेरैहाय रिजनेल लेंगुवेजजोंहाय लिरनो मोनोबा आसामिसफ्रा लिरनो मोनो एसएससि आवहाय 13टा लेंगुवेजेस जेनेखि 13टा हिन्दी इंलिसनि अनगायै 13टा जाथिया 13टा हारिया गावसिनि रावजोंहाय एग्जाम लिरनो मोनो दा बेफोरखौ जोंनि बर'आबो लिरनो मोननाय जानांगोन बिकज जोंनि बर' रावा 8 सिडिउलाव इनक्लुड दङ अके 8 सिडिउलाव गासै 22टा लेंगुवेज दङ बेनि गेजेराव बर'आबो दङ दा नाथाय दुखुनि बाथ्रा सिटेट एग्जाम इउपिएससि एग्जाम बा हयथ' हमना ला एपिएससिखौ फाइनालखौ लाबाय जेनेबा हमना ला बर' बेनिफ्राय ओरैहाय एसएससि बेंकिं बावहाय बर'जों लिरनो मोननाय बे जिनिसखौ आंनिफ्राय फार्स्ट प्रायरिटि हिसाबै एमएलएफ्रा दिसपुराव कुइसन खालामनांगौ बा हयथ' एमपिफ्रा रायजो सभा लकसभा बेखौ पास खालामनांगौ होमबासो बियो लिडाराव गोग्लैगोन माने बे प्रायरिटि ओंखायनो गोरों लिडारखौ नांगौ ओरैनो एमएलए देरहानो थांबा जेबो लाब गैया लामा दालां मावनायजोंल' जेबो जाया लामा दालां स्किम आसनि दिहुननायजोंल' जेबो जाया मेन जिनिसखौ मावनांगोन होमबासो सासे क्वालिफाइड एमएलए होनगोन जों दा बेखायनो आं बुंदों बिपिएफनिफ्राय जा इउपिपिएल जा गोरोङा देरहायनांगोन आरो स्ट्रं खालामनांगोन जोंनि बर' हारिखौ येस क'क्राझारावबो सेन्टार नांगौ जेरैहाय डिजिटेल दानि जुगाव सिबिटि ना कम्पिउटार बेस्ड टेस्ट एग्जामिनेसन सिबिटि एग्जाम जायो बे फेसिलिटिया जोंनि क'क्राझार बा हयथ' तामुलपुर बा हयथ' बिटिसिआव मोनसे थानांगौ जेरैहाय क'क्राझारना गुवाहाटि फैनांगौआ इजि नङा उदालगुरिया एसे खाथि जाबावो नाथाय एग्जाम सेन्टार प्रब्लेम जोंनियाव अनलाइन एग्जाम गैया सेन्टार फेसिलिटि गैया
स' बेफोर इनस्टिटिउटा थानांगौ जोंनियावहाय बेफोरखौ लाबोनांगौ होमबासो डेभेलप जागोन। दा बेखिनियानो दिनैनि लाइभ स्ट्रिमा आरो दा बावैनो लाइभ फैबावगोन दसे रेस्ट लागोन दसे रेस्ट लानाय उनावहाय दा राउन्ड वानआ सानगासिनो दङ मथा मथि जोबसिगोन राउन्ड वानआ। येस स्ट्रं अपोजिसन थानांगौ बे नंगौ सैथो बाथ्रा आं लास्टआव बेखौ बुंनोसै अपोजिसन पार्टिखौ मानो नांगौ। गोबां दा माखासे रुलिं गभर्नमेन्टआव थानाया अपोजिसन पार्टिखौहाय माने बिराद देरहाजानो बायो बा गियो माने बायो माने गियो आरो बाथ्रा जाबाय बेथ' जोंनि बि टि सि फिसा मोनसे काउन्सिलसो नङा होमबा जोंनियाव सेन्ट्रेल बायदियाव नाय सेन्ट्रेल बायदियावहाय कंग्रेसआ अपोजिसन बिराद रल लायो मानो होनबा बिजेपिया इन्डिया सालायगासिनो दङ नङा होमबा थ' कंग्रेस अपोजिसन गैयाबा कारापसना बारा जागौमोन ना हारसिं सरकार थायोबा कारापसना बारा जायो बेखायनो अपोजिसन पार्टिखौ नांगौ इउ पि पि एल आ सरकार दाबाबो बि पि एफ खौ अपोजिसन नांगौ नङाबा इउ पि पि एल आ बिराद कारापसन खालामो माथो आरो जुदि बि पि एफ आव सरकार सालायनानै जुदि बांद्राय कारापसन खालामबा रावबो अपोजिसन गैयाबा हाउसआव एसेम्ब्लियाव सोर बुंगोन एसेम्ब्लि हाउसआव सोर नोंखौ आसि थुगोन ओंखायनो अपोजिसनखौ नांगौ अके जायफ्रानोखि अपोजिसनखौ देरहाजानो बायो मोजां गोसोआव ला। गसाइगावनिखौ आं बारा आइडिया मोनासैलै गसाइगाव बेनिफ्राय मानास बेनिफ्राय ओरैहाय हमना ला गोबां दंमोन आं खायसे खायसे नामखौ गोसोआव गैला। दा जिखुनु जाया टाइमिंआ खारगासिनो दङ दा कारेन्टबो गैया माने एक्सुवेलि चार्जआ जोबसिगोन दा नेक्स्ट लेभेलावहाय आं लाइभ फैबावगोन नोंथांमोना कानेक्ट जाबाय था दा नै बावहाय बिजेपिया सानै लिड लाबाय बर्थमान बेवहाय सानै लिड लागासिनो दङ सानै लाबानो जे बिजेपिया थांथारगोन बे नङा आं बुंनाय बादि जेब्ला 10-15 राउन्ड जागोन ना होमबासो माने रियेल खोथाया फैगोन आरो बर्थमान बिजेपिया लिड लादों। वेस्ट बेंगलाव बिजेपिया लिड लादों मोनसे आरो बर्थमान 294 सिट जेबो नङा जेबोआनो जायाखै नै 294 सिट दङ सबसे बांसिन आसामावहाय 126 आव लिड लादों बिजेपिया मोननै बर्थमान लागासिनो दङ। नायदो नै कंग्रेस फैलायबाय दा कंग्रेसआबो एकदम स्ट्रं नायदो नै कंग्रेसआबो 1 लिड लाबाय माना कंग्रेसजों 1-2-1-2 जागोन नै बेयाव नाय माने आं बुंदों ना कंग्रेसआबो स्ट्रं बे कंग्रेसआ बियो हयथ' आपार आसाम साइडनि हयथ' धुब्रि साइडनि जागोन धुब्रियाव थानाय नङा एक्सुवेलि धुब्रियाव इउ डि एफ थागोन आपार आसाम साइडनि जागोन बे कंग्रेसआ गौरब गगৈ जागोन बे फुरा गौरब गगৈ बे बिथाङा माने बे मा जागोन अके गोजौना मोनसे मा थागोन बेनिफ्राय पिजु हाजरिका थानो हागौबाव मोनसे तामुलपुर UPPL एन्ड उदालगुरि UPPL is sure and win बिबुंसारा बुंदों एन्ड बेनिफ्राय एडि जेराव बुंदों दतमायाव BPF थांनो हागौ बेबायदि टाइपनि कन्डिसन जोंसार नार्जारि बुंदों 100% लरेन्स सार होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय 42 बाक्सायाव हितेश बसुमतारी मुसलपुर होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय क'क्राझाराव सोर थांगोन क'क्राझाराव खिन्थु BPF आरो UPPL नायोबा स' BPF निफ्राय बांसिन देरहाबोनाय चान्सआ दं क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै NDA निफ्राय बांसिन देरहाबोनाय चान्सआ दं मोनबानियावहाय BPF आ बांसिन देरहानाय चान्सआ दङ आंनि मथेब्ला गरेस्वर UPPL BJP फाइट जादों गोबां फाइट जादों दतमायावहाय सोर थांगोन राजु थांगोन नामा स' दतमानिफ्राय मोजां कमेन्ट्स खालामहरदो जुदि प्रेक्टिकेल कमेन्ट्स नलेज दंबा खोन्थाबानो जाबाय तामुलपुराव UPPL येस तामुलपुरा UPPL चान्स दङ उदालगुरि UPPL चान्स दङ माजबाट BPF चान्स दङ बेनिफ्राय टंला BJP चान्सआ दङ बाक्सा राकेश चान्स दङ UPPL एन्ड बेनिफ्राय ओरैहाय लरेन्स UPPL चान्स दङ बेनिफ्राय दतमा BPF चान्स दङ गसाइगाव BPF चान्स दङ बर्थमान बेनिफ्राय बावखुंग्रियावहाय 50-50 UPPL आरो बेनिफ्राय BJP
फैला जे बरगयारी बिथाङा बांद्राय बर्तमान लिड लाथ'वाखै इनफरमेसन मोननाय बादिब्ला नाथाय उनावहाय मा जायो नोंथांमोना नेथ'दो जेब्लानोखि एसे दावखोबोगोन सोरनाबा BJP नायदिनै 7था सिट दायो लिड लागासिनो दङ नोंथांमोन मोनदों INC माने कंग्रेस इण्डियान नेशनेल कंग्रेस हमना ला नै 2 सिट लादों गासै 126 आव 9था थांबाय आरो नैबावहाय दाबावैनो नैबावहाय BPF आरो लोगोसे UPPL फैगोन गाहायाव अके BPF आरो UPPL आ गाहायाव फैथारसिगोन दा नाय BJP आ आसामावहाय 7 सिट बेनिफ्राय ANC आ 2 लागासिनो दङ बर्तमान दा बेखौ नायोब्ला NDA सरखार जानो थांहां जागासिनो दङ मानोना NDA बांसिन चान्सखौ लादों 70% NDA हमना ला 30% बर्तमान कंग्रेस गलाघाटआव सेकेन्ड राउन्ड हाबबाय येस हाबसिगोन मानोना जेरावबो हाबसिगोन दायो 1 घन्टा जाबाय नालाय 1 घन्टायावहाय फार्स्ट राउन्डआ हाजोबनो नागिरो 9था थांथ'बाय अके स' 9था थांस'बाय दा जोङो कनस्टिटुन्सि नायोब्ला जोङो सबसे माखौ नायगोन जों जालुकबारिखौ नायगोन अके जोङो जालुकबारिखौ नायगोन मानोना मानिखौ जों नायनोसै थ' मा आपुनि कड आसा जालुकबारि अके जालुकबारि जों फैबाय अके जालुकबारि फैनाय लोगो लोगो स्टेटासा राउन्ड 1आनो जोबाखै दासिमबो 18 राउन्ड दङ नायदो नै मा दङ कंग्रेसआव दङ काउन्टिं इन प्रग्रेसना दङ नियक दङ नै सासे बिदिशा नियक दङ कंग्रेसनि हेमन्त बिश्व शर्मा BJPनि बेनिफ्राय इन्डिपेन्डेन्ट दङ दीपिका दास दङ नटाबो दङ नट 0 दा बिथांमोननियावहाय राउन्ड 1 जाना दङ 37 जालुकबारि स' दा जोङो नायनो नामा जों बेक थांनानै जोङो क'क्राझारखौ नायनोसै नङा होमबा दा क'क्राझार गोबांथार क'क्राझारखौ नायनो नेगासिनो दङ 3 नं क'क्राझार सिउलि भार्सेस लरेन्स थ' नामा जोबोर मोजां सानैनाबो जोङो थांसै क'क्राझाराव अके चलो क'क्राझार 3 नं LAC राउन्ड 1आ दासिमबो जोबाखै क'क्राझारावबो सानगासिनो दङ जोबथ'वाखै दे मानिक चन्द्र ब्रह्म दं कंग्रेसनि दङ बिथाङा नैबे कंग्रेस दङ स' कंग्रेसखौ इगनर खालाम कंग्रेसआ 100% थाङा ओरैहाय दङ नै काउन्टिं इन प्रग्रेसआव दङ लरेन्स इस्लारि दङ UPPL सेउलि महिरा दङ BPF दङ बेनिफ्राय वाव बिथांमोनाव गोबांथार दङ लब नार्जारि इन्डिपेन्डेन्ट दङ मनज कुमार ब्रह्म दङ बिथाङा गोबां मोजां बाथ्रा बुङो ससियेल मिडियाआव आरो बे बुंनाया फ्राय मोजां मोनो आं पार्सनेलि माने मोजां बिथाङा रन्जय कुमार ब्रह्म बिथाङा मोजां नंगौ बाथ्राखौ बुङो दै थ' जोंनि बर' हारिनि थाखाय बिथाङा मोजां बाथ्रा बुङो बेखौ जों एक्सेप्ट खालामनांगोन देन बेनिफ्राय दङ तनन दैमारि दङ भटार्स BPI अके स' BPI थ' नैबे बिसोरो चान्स बारा गैया बे मोननै गेजेराव मोनसे थागोन अके देन जों नेक्स्टआव सोरखौ नायनो नोंथांमोना सोरखौ नायनो गसाइगाव सोरखौ नायनांगौ गसाइगाव अके चलो गसाइगाव थ' जोङो गसाइगाव थांगोन थ' BJPआ नै गासै आरोबाव 8था सिट लिड लागासिनो दङ अके राउन्ड 1नि रिजाल्ट बियो राउन्ड 1नि रिजाल्ट 8था BJPआ दायो सिट लागासिनो दङ अके राउन्ड 1 हिसाबै BJPआ दा 8था सिट लागासिनो दङ दा सोर लादों बेखौ दा जों लासै थांबाय थागोन दा जोङो नायग्रोनो अके थ' जोङो नायग्रोनो 8था सिट लादों अके 8था सिट लादों BJPआनो सरकार दानाय बादि कन्डिसना बर्तमान फार्स्ट राउन्ड मथे थ' आदसा जोङो दा थांनो बहा जोङो गसाइगाव अके गसाइगाव सोंदोंमोन ना रायजो राजा जियाव थांनांगोन जोङो जि गसाइगाव आदसा गसाइगाव जों थांगोन दायो गसाइगावहाय नै फार्स्ट राउन्ड दाबो जोबाखै बिथांमोनाबो माने गोबांथार दावराव न'आव दं नालाय एक्सुवेलि गोबांथार माने थांलाय फैलाय खालामो
दा जों दङ गसाइगाव स' गसाइगाव दङ UPPL निफ्राय आनिन्द बसुमतारी येस आनिन्द बसुमतारी एन्ड बेनिफ्राय BP निफ्राय दङ सभाराम बसुमतारी अके औ बेवहाय माने गोबां आदिबासिफोर दं माथो आदिबासिया सादाव दङ ना कंग्रेसनिफ्राय आदिबासि सासे दङ हासदा एन्ड बेनिफ्राय इन्डिपेन्डेन्ट मुर्मु एन्ड बेनिफ्राय हान्सदाक बेबो आदिबासि जानांगौगोन झारखन्ड मुक्ति मर्चा आदसा बे पार्टि थ' राउन्ड वानआ दासिमबो बिथांमोना जोबाखै दै दासिमबो जोबाखै दासिमबो बिथांमोना जोबथ'वाखै अके थ' जों बेक थांसै देन बेक थांनानै जों दा नेक्स्ट सोरखौ नायगोन अदालगुरि जों अदालगुरि नायगोन स' इउ अदालगुरि 46 नं अदालगुरि अके राउन्ड वान जोब्बाय अदालगुरिया गुड निउस राउन्ड वान जोब्बाय स्टेटास अन राउन्ड वान 15आवहाय मोनसे जोब्बाय स' बावहाय नोंथांमोना नायोबा रिहन दैमारिया लिड लागासिनो दङ स' रिहन दैमारिया लिड लागासिनो दङ राउन्ड वानाव मोनदों रिहन दैमारिया 4681 सैद'स' बर्डआवहाय लिड लागासिनो दङ रिहन दैमारि बिथाङा एन्ड बिनिफ्राय दिपेन बर'आ 96आवहाय माइनास जागासिनो दङ माने 3000 दा बर्थमान भट मोनगासिनो दङ बिनिफ्राय सुरेन दैमारि कंग्रेसआबो भट मोनदों मोना नङा बिथाङाबो मोनदों नै 732 मोनदों मुस्लिम भटआ बाव फैदों एन्ड बिनिफ्राय भटार्स पार्टियाबो मोना नङा 257 मोनदों एन्ड बेनिफ्राय नौथायावबो भटआ 214 बुना होदों दा नायदो नै थ' फार्स्ट राउन्डआव स' फार्स्ट राउन्डआवहाय रिहन दैमारि बिथाङा दायो लागासिनो दङ इन्ट्रेस्टिं बाथ्रा जोबोद बिथांमोना सानैजों फाइट खालामगोन आं बुंखादों बिथांमोनजों फाइट खालामगोन देन नेक्स्ट जों थांसै नेक्स्टआव जोङो नायगोन दा माजबाद स' माजबादाव आंहा ट्रास्ट दङ BPFआ बेवहाय लिड लागोन थ' माजबाद 47 दं माजबादावहाय नायदो नै अके वाव बेवहाय इन्ट्रेस्टिं बेवहाय नायोब्ला बे UPPLआ बेवहाय थांनाय नङा बेवहाय नैबे फार्स्ट राउन्ड हिसाबैहाय सरना 4195आवहाय लिड लादों आरो नैबे प्रिति रेखा बारला बिथाङा जाहैबाय आंनि अफिसनि मेटमोन आंजोंनो सेम मावोमोन बिथाङा रिजाइन होबाय बाव नायोबा 4035 माने आदिबासि भटखौ बिथाङा दायो मोनदों बाथ्रा जाबाय दा बागान एरियानि भटखौ सानदों जानांगौ अके स' बागान एरियानि आदिबासि एरियानि भटखौ सानदों बेखायनो बिथाङा दा भट मोनथ'दों बारा डिफारेन्सआव नङा नै बेखिनियाव नाथाय बे लासै लासै माइनास जालांबाय थागोन बिथिंहाय प्लास जागोन BPFआवहाय नोंथांमोना नायदो नै थ' सरन बर' बिथाङा BPFनिफ्राय लिड लागासिनो दङ देन जों थांसै अके दतमाखौ जों नायगोन माने जियावहाय राउन्ड वान जोबदों बावहाय माने लिडखौ लायो आरो दे जेरावहाय माने लायो नै अके जों टाटाखौ नायोबा बेखिनि भट 43% दायो बर्थमान सरन बर'नाव खारगासिनो दङ बेनिफ्राय जोङो UPPL नायोबा UPPLआ अनलि 836 भट मोनना दङ स' UPPLआ बेवहाय देरहानाय नङा माजबादाव अके थ' जों बेक थांसै दा बेक थांनानै जों नायगोन दायो अके जोङो जों बबेखौ नायनो अके नेक्स्ट जों नायगोन दा एसे फेमासखौ जों नायगोन जों दतमाखौ नायगोन अके दतमा दाबो जोबाखै अके बिथांमोना जोबाखै रिजाल्ट ओंखारथ'वाखै दे नै रिजाल्ट ओंखारथ'वाखै दतमाना ओंखारथ'वाखै जों बेखौ दोनथ'सै एन्ड जों थांगोन नेक्स्टआव दायो राउन्ड वान जोबनायफोरखौ जों थांगोन अके थ' जोङो नेक्स्ट थांगोन जों गरेस्वरखौ नायनोसै दाबो जोबाखै बिथांमोना देन बेनिफ्राय जों नेक्स्टआव नायोबा जोङो गसाइगावखौ नायगोन अके गसाइगावआवहाय दाबो जोबाखै राउन्ड वान सोलिगासिनो दङ बेखौ जों बेक थांबाय बेनिफ्राय जों नेक्स्ट जों थांगोन BJPआ 14 सिट्स दायो लिड लागासिनो दङ बिनिफ्राय BOPF होनना बुंदों 3 INC 2 AJP 1 आसाम जातीय फरिषद जागोनदां मोनसेया दा बेखौ नायोब्ला नै आदसा BPFआ दा मोनथाम लिड लागासिनो दङ दै BPFआ मोनथाम लिड लागासिनो दङ स' BPFआ दा मोनथाम लिड लागासिनो दङ बेनिफ्राय UPPL दायो बर्थमान लिड लाथ'वाखै दा BPF हिसाबै दायो नोंथांमोना मोनथाम लिड लानायखौ नुनो मोनगासिनो दङ अके दा बेनिफ्राय जों मिथिबाय सरन बर' लिड लादों बेनिफ्राय रिहन बर' लिड लादों आरो सासेया सोरबा जागोन थ' सासेखौ जों नायोबा थ' जों बाक्सा
बाक्सायाव नायोबा BPF बर्तमान लिड लागासिनो दङ बेनो जाबाय 5,402 5,402 दायो बर्तमान भट मोनदों आरो राकेशआ मोनदों 1,700 भट मोनगासिनो दङ माने 3,000 भटआवहाय बिथाङा राउन्ड वानाव जेनना दंथ'यो बर्तमान अके एन्ड बेनिफ्राय गुबुनखौ नायला माने दा BPF मोनथाम बर्तमान लिड लागासिनो दङ इन्टारेस्टिं बाथ्रा इन्डियाहा दा लिड लागासिनो दङ क'क्राझारावहाय राउन्डआ जोबाखै क'क्राझाराव अके क'क्राझाराव जों बे थाङोबा तो क'क्राझार जालुकबारिखौ जों नायनोसै मामानिखौ जों नायनोसै दाबो सानखायाखै बिथांमोना सोलिगासिनो दङ नै दाबो सानखायाखै सोलिगासिनो दङ जोङो दायो नेक्स्टआव नायोब्ला नेक्स्टआव जों नायोब्ला BTC निखौ जों नायगोन एक्सुवेलि BTC निखौ जों नायगोन देन नेक्स्ट सिडली तो सिडलीया एकस राउन्ड दङ दासिमबो माने राउन्ड वानआ जोबाखै बे नङा जे नैबे राउन्ड वानावनो जुदि लिड लादोंबा बेनो देरहागोन बे नङा दै खोथाया आं दहायनो खोन्थाखादों जे खायसे खायसे सेन्टारावहाय बहाबा पार्टिया भटार्सआ बारा थायो नालाय बाव सापर्टारा बारा थायो तो बेखौ राउन्ड वानाव जमा खालामनानै जि मोनो बियो जायो खिन्थु वान साइड माथिंबा बारा गोग्लैयो माथिंबा खम गोग्लैयोना बेखायनो फार्स्ट राउन्डआव जेबो मिन्थिया अके जों फेमासखौ नायनोसै तामुलपुर तामुलपुराव जोबाखैमोन साननाया जोबाखै दा जोङो थांसै तामुलपुराव अके चलो तामुलपुर जोङो तामुलपुराव दायो थांगोन जोङो तामुलपुराव फैबाय दासिमबो बिथांमोना जोबाखै काउन्टिंआ जोबाखै फार्स्ट राउन्ड दासिमबो जोबाखै जेब्ला फार्स्ट राउन्ड जोब होमबासो माने डाटाया ओंखारो दे दासिम ओंखारथ'वाखै दै दासिम ओंखारथ'वाखै नोंथांमोना एक्साइटेड जाथ'नाङा लासै लासै फैजोबसिगोन रिजाल्टआ लासै लासै फैजोबसिगोन देन नेक्स्ट जों नेक्स्टआव थांसै देन नेक्स्टआव जों मोनगोन तामुलपुरा दासो राउन्डआ सोलिगासिनो दङ नङा होमबा आदसा राउन्ड 18 दङ बिथांमोना नै बेवहाय नुगोन नै नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय दङ डिटेल्सआहाय जों बेक थांबाय जों रिफ्रेस खालामनांगौ दा कंग्रेसआ बर्तमान कंग्रेसआ दा नैबे AJPआ नैबे BJP थागोन दै 18था जाना दङ 18था बेनिफ्राय UDF 1 नैबे 1 तो बिसोरो माने बर्तमान दा इन्डियाहाय लिड लागासिनो दङ इन्डिया सरकारा दा बर्तमान लिड लागासिनो दङ टटेल नोंथांमोना नै बेखिनि मोनदों टटेल 25थानि गेजेराव दे टटेल 25थानि गेजेरावहाय BPFआहाय मोनथाम लाथ'दों BPF हिसाबै 11था गेलेदोंमोन ना मोनथाम लाथ'दों अके देन बिथांमोना लाथ'गासिनो दङ लासै लासैनो ओंखारबाय थागोन देन नेक्स्ट सोरखौ नायनो नोंथांमोना कमेन्ट्स खालाम सोरखौ नायनो नेक्स्ट सोरखौ नायनो बिजनि आदसा बिजनियाव जोबाखै दे राउन्डआ जोबाखै जों मिथिखायो नङा होमबा जेबो माने नैबावहाय आपडेट जाफैगौमोन आरो हयथ' UPPL आरो BJP हिसाबै दा जोङो बेक थांनानै जोङो बिजनिखौ नायनोसै अके जोङो प्रेक्टिकेलि जोङो बिजनिखौ नायोबा बिजनि आरो जों बावखुंग्रिखौ नायगोन दा जोङो थांसै अके डिटेलाव थांबाय दा जोङो थांसै
थ' जों दा फैबाय बिजनि स' बिजनियावहाय 18 राउन्ड दङ थ' दासिमबो बिथांमोना जोबाखै फार्स्ट राउन्ड दासिमबो जोबाखै दे फार्स्ट राउन्ड दासिमबो जोबाखै थ' लासै लासैनो जाबाय थागोन बिथांमोना केन्डिडेटआ वाव गोबां दङ माथो बाप रे बाप गोबां दङ स' साथाम सय नौ आरो 13 जन दङ बिथांमोना 13 जन दङ स' 13 जन नाथाय नैबे उरुप कुमार देजों आरो नैबे कमल सिंह नार्जारिजोंनो फाइट जागोन बिसोरना फाइट जागोन आरो अके नेक्स्ट कमेन्ट नेक्स्ट मानास आदसा सार बेरगाव समस्थिनिखौ खोन्थाहर स' बेरगाव एक्सुवेलि माने सानगासिनो दङ राउन्ड थ' जोङो बेरगाव थांगोन देन नोंथांमोननि रिकुवेस्टखौ नायजोबगोन जोङो बेरगाव थ' बेरगावा अके बेरगाव स' राउन्डआ जोबाखै दे बेरगावनि जाय सोंदोंमोन राउन्डआ जोबाखै दे राउन्ड जोबबानो माने ओंखारखायोथ' स' दा फार्स्ट राउन्डआ जोबथ'वाखै पर्बतजरानाबो जोबाखै अके पर्बतजरायाबो राउन्ड जोबाखै आरो दतमानाबो जोबाखै मानासनाबो जोबाखै अके टटेल नायोबा बिजेपिया 19टा लिड लागासिनो दङ बिजेपिया 28टा सिटनि गेजेरावहाय बिजेपिया 19टा बिपिएफ मोनथाम अखम गण परिषद मोननै कंग्रेसआ मोननैल' लादों आसाम जाति परिषदआ मोनसे लादों बेनिफ्राय इउडिएफआ मोनसे लादों बे फार्स्ट राउन्ड मथे बावखुंग्रियाव लिड दायो रावबो लाथ'वाखै बावखुंग्रिया रिजाल्ट ओंखारथ'वाखै अब्लाबो नोंथांमोननो गोसो मोनस्रा नायनांगोन नङा होमबा नैबावहाय जों थांनांगोन बावखुंग्रियाव अके स' बावखुंग्रि बावखुंग्रि नाम्बार 4 दासिमबो जोबाखै ने बावखुंग्रिया दे प्रतिभा ब्रह्म दङ रुपम चन्द्र रय दङ बेनिफ्राय सेफालि माराग दङ थ' बिथाङा फेसबुकआव आंजों लोगो सेफालि मारागा उदांस्रि नार्जारि दङ अल इण्डिया तृणमूल कंग्रेस आदसा वेस्ट बेंगलनि नामा बे पार्टिया नेक्स्ट बाक्सा मुसलपुर मानास सिडली गसाइगाव फन फैदों एक्सुवेलि आं फन हमनो र' हेल' थ' फैथारसिगोन बारा गोबाव गैला प्रेस खालामना नायोब्ला स' 20आवहाय दासिम फार्स्ट राउन्डआ 30टा जोब्बाय दे 30टा समिति जोब्बाय दासिम फार्स्ट राउन्ड हिसाबै 30टाया जोब्बाय देन बिनि गेजेरावहाय बिजेपिया बांसिन लिड लागासिनो दङ फार्स्ट राउन्डआवहाय नोंथांमोना मोनदों दा 30टा सिटखौ फार्स्ट राउन्डखौ सानखांबाय दै गासै 126टा सिट दङ बेखायनो आं बुंदों कि रिजाल्टआ 3टा 4टायावसो क्लियार जाहैगोन गासैबो रिजाल्टआ ओंखारजोब मानोना खायसेयाव स्ल' जायोथ' साननाया गासैबो माने समान साना नालाय थ' बेखायनो स्ल' जायो बे साननाया सोनारगोन माखासे सानग्राफोरनि काउन्टिंनि जेनाखि स्पटआव दङ बिथांमोननि सायाव सोनारगोन फार्स्ट थाब माबानाया सानखांनाया दा जोङो मोनदों बेखिनिया थ' मा खबर रायजो राजा नोंथांमोन मारै मोनदों गुरलोब मोनदों नामा नोंथांमोना जिखाखौहाय
सोरखौ देरहागोन सोरखौ जेनगोन एकदम मारै मोन्दों नोंथांमोना गुरलोब गुरलोब मोनथारगासिनो दं नामा मारै मोन्दों नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो दे मारै मारै मोन्दों नोंथांमोना दा नोंथांमोना मोन्दों बेखिनि अदालगुरियावहाय बिपिबा फार्स्ट राउन्डआवहाय लिड लादों अके फार्स्ट राउन्डआवहाय दा जों अदालगुरिखौ नायफिनबावोबा नोंथांमोना नैबाव थांनांगोन अदालगुरि हिसाबै अदालगुरियाव माने गोबांथार माने फेमास दङ दे बेनो जाहैबाय दिपेन बर' आरो लोगोसे रिहन दैमारि दा बिथांमोननि फार्स्ट राउन्डखौ जों नायोबा नेक्स्ट जोङो 46 न'आव थांनांगोन आरो थांनाय लोगो लोगो फार्स्ट राउन्डआवहाय 1500 भट होनजायो नैबे 1500 भटआवहाय माने दिपेन बर'आ लास्टआव दंगासिनो दं आं बुंदोंना 1500निफ्राय 2500नि भटआव सोरबा जेनगोन देरहागोन होननानै थ' नोंथांमोना जायफ्रा फार्स्ट लाइभआव आंजों जइन जादों दहाय फार्स्ट जागायजेननाय लाइभआव जायफ्रा दङ आं बुंदोंमोन ना 1500निफ्राय 2500 भटआव सोरबा सासे जेनगोन बा हयथ' देरहागोन दिपेना हयथ' जेनगोन बा हयथ' देरहागोन होनना बुंदोंमोन बा हयथ' रिहना देरहागोन बा हयथ' जेनगोन दा एक्जाक्ट डाटाया राउन्ड फिगार खाथियाव फैदोंनो बेनो जाबाय नै 1500खौनो लादो जास्ट मोनबाल'सो अके जास्ट मोनबाल'सो नायदो नै 1500आवनो आं होननाय बायदि एक्जाक्टलि डाटाया फैना दङ रिहन दैमारि बिथाङा 1500आवनो लिड लागासिनो दङ दा बे जेबो नङा बे फार्स्ट राउन्डसो दे बे फार्स्ट राउन्ड मानोना बेवहाय 15 राउन्ड दङ 15 बार सानगोन बे 15 बाराव जुदि बिथाङा हमना ला जुदि 1400 बारायाव थाङोबा 14000 भटआव आरो प्लास ओरैहाय हमना ला 4000 20000 भट देरहागोन नामा थ' बे नङा एसेबां इजि नङा दा नोंथांमोना सेकेन्ड राउन्डआव फायो आरो हमनो हाबावगोन आरो सेकेन्ड राउन्डआव आरो हमनो हाबावगोन दा बेखौ जों मोनथिबाय नोंथांमोना सोंदोंमोन ना देन नेक्स्ट बेक थांबाय जोङो बेक थांनानै रिप्लेस खालामगोन जे दासिम बेसेबांनिखि सानगासिनो दङ जों रिप्लेस खालामबाय देन बिनि गेजेरावहाय नोंथांमोना नायदो नै टटेल 38टा सानखांबाय फार्स्ट राउन्डखौ बिनि गेजेराव बिपिएफआ मोनबा लिड लाबोबाय मोनबा लिड लादों माने बिपिएफआ फार्स्ट राउन्डआवहाय लिड लागासिनो दं अब्ला जों सन्देह खालामसै अबेयाव लिड लाथावगौ जों सन्देह खालामदों दतमायावहाय लिड लाथावगौ होननानै नंगौना नंमारा जों लाइभ प्रुफ नायनोसै दतमायावहाय लिड लामारदों नामा बिथां रबिराम नार्जारिया थ' जों थांसै दतमायाव थ' जोङो दतमा थांसै दतमा जों थांबाय दतमायावहाय थ' सानखाङाखै अके सोर लाखो होमबा सोर लाखो जों थांसै नेक्स्टआव जोङो बेक थांसै देन बेनिफ्राय जों नायोबा नेक्स्टआव सोर थांदों लिड लानाया थ' जोङो बावहाय नायनो हायो एक्सुवेलि नै बावहायबो जों नायबाय अके बिपिएफआ मोनबा लिड लादों देन जों बेक थांनानै अबावहाय लादों बहा लामारदों कमेन्ट्स खालामसाय नोंथांमोना बहा सानदों सन्देह देन बेनिफ्राय दतमायावथ' लायाखै अब्ला बहा लाथावगौ गरेस्वराव जों थांबाय गरेस्वरावबो लायाखै जों बहा थांगोन नेक्स्टआव जों नेक्स्टआव थांगोन बेनो जाहैबाय नेक्स्ट जों थांगोन क'क्राझाराव जों थांगोन क'क्राझारावबो लाया बिपिएफआ बर्थमान बहा लादों होनोबा जों थांसै नेक्स्टआव बेनो जाहैबाय मानासाव थांबाय येस मानासावहाय नायदो माने 2000 भटआवहाय थानेस्वर बसुमतारी बिपिएफनिफ्राय लिड लागासिनो दं स' फैला जोंस्रां ब्रह्म बिथाङाबो 2400 भट मोनदों गाज्रि नङा जास्ट 2000 भटआव बिथाङा उनाव दंगासिनो दं बर्थमान स' बे बेसेबां मार्जिन नङा बियो फार्स्ट राउन्ड बिथांमोननिखौ नायोबा 19 बार राउन्ड दङ स' 19 बार राउन्ड दङ इजि नङा बिथांमोना गोबांथार माने फाइट जागोन 19टा राउन्ड दङ दासो एक राउन्ड सानदों मानासावहाय बिपिएफआ बर्थमान दायो लिड लागासिनो दङ देन नेक्स्टआव जों थाङोब्ला बहा लाबोदों जों नेक्स्टआव नायगोन मानासावथ' लाबाय देन अब्ला बबेयाव लाथावखो बेरगाव स' बेरगाव थांबाय अके स' बेरगाव मात्र 378आवहाय बिपिएफआ लिड लादों बेनिफ्राय वाव नोंथांमोन नायोब्ला नायदोनै स' नोंथांमोना मोनदों 378आवहाय खम जाना दङ झारखन्ड मुक्ति मानासावहाय वाव भट मोनदों बिथांमोना आदिबासि भट मोनदों मानासावहाय अब्लाबो बिपिएफआ एसे
लादों सरि बे बेरगाव दे बेरगावहाय BPF लिड लादों एन्ड बेनिफ्राय प्रभात दास झारखन्ड मुक्तिया बर्थमान लिड लागासिनो दङ बेनिफ्राय जों UPPL नायोबा UPPLआ गोबां खम फार्स्ट राउन्डआवहाय भट मोनदों नेरसोन बिथाङा गोबां खम भट मोनदों बर्थमान फार्स्ट राउन्डआवहाय 2900 भटआव खम जाना दङ 2900 भटआवहाय बिथाङा दा बर्थमान फार्स्ट राउन्डआव जेनगासिनो दङ नाथाय बे 15थायावहाय जुदि 10 थाङोबा बिथांमोनखौ येस मोनथिगोन जे सोर थांमारसिगोन देन नेक्स्ट 40ता सानबाय UPPLआ दासिमबो मोनसेबो फैथ'वाखै बर्थमान दासिमबो मोनसेबो गैथ'वा UPPLनिफ्राय तामुलपुराव सानखाङाखै दे तामुलपुराव सानखाङाखै अके स' तामुलपुराव सानखाङाखै जों दा एक्सुवेलि जों दा थांसै बायसेन्सआव जुदि सानखांबायबो जानो हागौ बाट सानखाङाखैमोन जों तामुलपुराव थाङोबा सबसे लास्ट जोङो टंलाखौ नायग्रोनाय अके टंलायाव BJPआ लिड लागोन बाव नायोबा नै नोंथांमोना मोनदों BJPआ बेवहाय आं बुंनो ना BJPआ लिड लागोन होननानै BJPआ माने 2450आवहाय लिड लागासिनो दङ माने 5000 भट सामथिंआव मोनगासिनो दङ बेनिफ्राय कंग्रेसआहाय माइनास जागासिनो दङ बेनिफ्राय UPPLआथ' भट देराखै आं बुंखादों नोंथांमोननो बे मात्र 730 भट मोनदों जयन्त बिथाङा बेवहाय जोङो BJPखौनो आं दहाय फार्स्ट लाइभआव बुंखादोंमोन ना कि माने BJPआ टंलायावहाय थांगोन होननानै स' फार्स्ट राउन्डआवनो बिथांमोना 2400 भटआवहाय लिड लागासिनो दङ अके नोंथांमोना मिथिगौ माजबाटआ जों अके माजबाटआवहाय BPFआ लिड लागोन माजबाट उदालगुरियावथ' आं खोन्थाखाबाय बेनिफ्राय जों नायोबा तामुलपुर अके स' तामुलपुराव जों थाङोबा दासिमबो जोबाखै तामुलपुरा गोबां स्ट्रं बिथांमोना प्रमद बर' आरो बिस्वजित दैमारि गोबांथार एक्साइटेड जागासिनो दं नङा होमबा थ' दासिमबो बिथांमोना जोबाखै माजबाटआ BPF थांगोन येस माजबाट BPF थ' जोङो मामानिखौसो नायनो लुबैदों मामानिखौ बिनि सिगां माजबाटखौ आं खनसे खोन्थाबावनो माजबाटआ मात्र 160आवल' सरन बर'आ देरहाना दं दै माने गोबां बिथांमोना 160 नैबे बिथां प्रिति रेखा बारला थ' बिथांनाव थाबैनो कल हरथारसिगोन आं बिथांनाव दा 160आव मात्र नाथाय बे बारायगोन सरन बर' बिथाङा सेकेन्ड राउन्डआव मोजां बारायबावगोन बिथाङा दा UPPLआ बेवहाय बारायनाय नङा नेक्स्टआवहाय गोबां खम जाहैगोन माने UPPLआ बेवहाय माजबाटआव देरहाखाया होननानै फुरा डाटाया फैखाबाय खिन्थु बेवहाय नैबे सरन बर' बिथाङा देरहानाय चान्सआ दङ जों नेक्स्ट थांसै जोङो मामानिखौ नायसै अके मामानिखौ नायसै जों जालुकबारि वाव दाबो सानखाङाखै जालुकबारिया मामा बेनिफ्राय बिदिसा नियक दङ थ' नेक्स्ट जों थांगोन नेक्स्टआव जोङो थांगोन बेनो जाहैबाय जोंहा नेक्स्टआव दङ स' नेक्स्ट थांगोन नेक्स्ट 47 थांबाय बिनि गेजेरावहाय कंग्रेसआ 7 सिट आवग्रिदों आरो BJPआ 29 बेनिफ्राय BPF 5 असम गण परिषद GP 3 आसाम जातीय परिषद 2 बेनिफ्राय अल इन्डिया डेम'क्रेटिक आदसा बे जाहैबाय UDF 1 गासै 47 सान फार्स्ट राउन्डआ 47 जोब्बाय थ' नोंथांमोना थाबाय था लाइभआवहाय आङो एसे दै लोंनो
स' क'क्राझाराबो दासिमबो राउन्डआ जोबथ'वाखै नोंथांमोना लाइभआव थाबाय था आं एसे माने रिफ्रेस जादों माने गोबां रायलायबा दै गाङो नालाय स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामबाय था आं दङ आं माने एसे दै लोंदों एसे रिफ्रेस जादों मानो होनबा 8टानिफ्राय लाइभआव दङ न' स' बेखायनो नोंथांमोनजों खस्थ' खालामनानै दङ आरो ओरैबायदि प्रब्लेम कारेन्ट गैया स' कारेन्ट गैयिनि थाखाय ओरैबायदि प्रब्लेम गरम ओरैबायदि गरमबो आरो कारेन्ट गैया फना चार्ज खम जादों स' आइ हप कारेन्टआ थाब फैथों दा जोङो बेक थांसै 58टा थांबाय अके 58 थांबाय बिनि गेजेराव दा BJPआ 36 सिट्स लिड लादों फार्स्ट राउन्डआवहाय मा मानिखौ नायनो एक्साइटेड बिथाङा बेसेबां मार्जिन बर्डआवहाय लिड लादों झालुकबारि थ' झालुकबारि अके जेयावहाय अ माय गड बेसेबां सानदों बिथांमोना दाबो सानखाङाखै बिथांमोना दाबो सानखाङाखै वाव दिपेन्सारा नोंथांमोना दिपेन्सारखौ सोंदोंना थ' दिपेन्सारा 2000 बर्डआव गाहायाव दंथ'यो बर्तमान रिहन दैमारिया 2000 बर्डआव सरि 2000 1500 बर्डआवहाय 1500 आवग्रिना दंथ'यो फार्स्ट राउन्डआवहाय जोङो नेक्स्ट थांसै रिफ्रेस दासिमबो झालुकबारियाव सानखाखै आं बिथांनिखौसो मा मानिखौ बिराद नायनो एक्साइटेड जों थांसै दा थांगोन बेनो जाहैबाय जोंहा उकिल गगैनाव थांगोन जोङो शिबसागर थ' शिबसागराव जों थांनो थ' जोङो दा शिबसागराव थांना अके शिबसागर येस शिबसागर अके उकिल गगैना बाव नङा नामा आदसा शिबसागराव नङा नामा आदसा दङ थिग আছে नंगौ दा उकिल गगै जाबाय रायजर दल बेनिफ्राय कुशल दवारिया जाबाय BJP तपना जाहैबाय आदमी पार्टी वाव बाव दङ देन बेनिफ्राय अखम गण परिषद दङ AGP दङ बावहाय आदसा AGP आबो कन्टेस्ट खालामदों नैबे AGP जोंहाय नैबे BJP जोंहाय एलायन्सआवसोमोन नाथाय बिथांमोना मानो सानैबो गेलेखो आं बेखौ कनफिउस जाबाय माबा मोनसे रहस्य दं नामा सिङावहाय दा कंग्रेस सरकारजोंसो थागोन नामा AGP आ देग्लाय अखम गण परिषद बिथांमोना नैबे BJP जोंहाय AGP अखम गण बरानि टिमजोंहाय एलायन्सआवसोमोन लोगोसोमोन नाथाय बोरैहाय बिथांमोना सानैबो गेलेखो अ माय गड माबा मोनसे दङ बिथांमोना बोरै जाखो नोंथांमोना कमेन्ट्स खालामसाय जेनोखि दायो BJP जों AGP नैबे BJP बे BJP नैबे अखम गण परिषदजों लोगोसो एलायन्सआव दंखायो सरकारा नाथाय बिसोर सानैबो बाव मानो गेलेखो शिबसागराव बेखौ मिन्थिला बाथ्रा जाबाय भट सोखावलायगोन नामा बेनिफ्राय उकिल गगৈ रायजर दला ब्लं फैगोन नामा
एकदम क्रिटिकेल जाना दं बिथांमोना क्रिटिकेल एकदम क्रिटिकेल बिथांमोना अके देन नेक्स्ट जों थाङोबा दाबो सानखाङाखै बिथांमोना दाबो सानखाङाखै 20 राउन्ड दङ शिबसागरा जों नेक्स्ट बहा नायनो जों BPF आरो लिड मोनसे लाबावबाय 6टा लिड लाबाय फार्स्ट राउन्डआव 6टा लिड लादों 11टानि गेजेरावहाय अब्ला जों बहा मोनथागौ BPF हिसाबै थ' जोङो BPF हिसाबै बहा मोनथागौ जोङो BPF हिसाबै जोङो बहा नायथागौ सिडलिया आच्चा सिडली थ' सिडलीयाव सानखाङाखै अके सिडली सानखाङाखै जोङो बाक्साखौ नायनोसै अके बाक्सा थ' बाक्सायाव लिड लादों बर्तमान मनेस्वर ब्रह्म बिथां BPFनि नैबेवहाय लिड लागासिनो दं नोंथांमोना मोनदों 5402 मोनदों 3688आवहाय बिथाङा लिड लादों राकेश ब्रह्म बिथां जोंहा बिथाङा गान खनो सम सम बिथाङा 3688 पस्टआव खम जागासिनो दङ थ' फार्स्ट राउन्डआव बेनिफ्राय कंग्रेसआ मोनदों 562 हितेश नोंथांमोना गोबां कमेन्ट खालामदों हितेश इन्डिपेन्डेन्ट दं होननानै थ' बिथाङा 445 मोनदों बेनिफ्राय गुबुन गुबुन पार्टि दं फिसा फिसा बेखौ जों बुंला बर्तमान BPFआ 18 राउन्डनि गेजेराव फार्स्ट राउन्डआवहाय नाम्बार 1आव थांगासिनो दङ नेक्स्ट जों थांबावसै आरोबाव सोर मोनथावगौ बावखुंग्रियाव दासिमबो सानखाङाखै जानांगौ दतमायाव सानखांबाय खोमा दतमा रबिराम नार्जारिया लिड लाखागोन नालाय थ' जोङो बिजनि थांबाय स' बिजनियावबो गैया बर्तमान एन्ड बेनिफ्राय बावखुंग्रियावबो गैथ'वाखै सानखाङाखै दासिमबो अके देन बेनिफ्राय जोङो नायोबा नेक्स्टआव बिजनि थ' जों बिजनि स' नेटआ एसे प्रब्लेम थ' नेक्स्टआव जों थाङोब्ला स' बिथांमोनाबो दासिम बेवहाय सानथ'वाखै बेनो जाहैबाय जेनाखि बिजनि थ' बिजनिया दासिमबो सानथ'वाखै दै एक्सुवेलि नेटआ एसे प्रब्लेम जादों कारेन्ट गैया थ' कारेन्ट गैयिनि थाखायबो एसे प्रब्लेम जायो सम जिअ नेटआ स' अब्लाबो नोंथांमोना बयबो कमेन्ट्सखौ खालामबायथा आं दा जाहाथे कमेन्ट्सखौ आं नायनो हायो नोंथांमोननिखौहाय मानो होनबा जोबोर इन्टारेस्टिं फैगासिनो दं नेटआ एसे प्रब्लेम जादों दै माने आं दा बावैनो टाउनाव थांसै माने मेन टाउनावहाय दा गामियाव एसे प्रब्लेम जादों नेटआ अके उपाय गैया मा खालामनो उपाय गैया अब्लाबो नोंथांमोनाव आवाजा थांदों जानांगौ नङा होमबा भिडिअ क्वालिटिया येस माने बे नेट प्रब्लेमनि थाखाय मा खालामनो उपाय गैया दायो माबोरै नुदों नोंथांमोना खालामसै दायो मारै जादों भिडिअ क्वालिटिया माने नेट गैया दै नेट गैया बेनि थाखायनो एसे प्रब्लेम जागासिनो उपाय गैया मा खालामनो उपाय गैया नेटआ माने एसे प्रब्लेम जागासिनो दङ अब्लाबो नोंथांमोनजों खस्थ' खालामनानै एसे लाइभ फैगासिनो नैबे एक्जेक्ट इलेक्सन कमिसनारनि जिनिखि इलेक्सन कमिसन जिनिखि पर्टेल दङ बेवहाय एक्जेक्ट डाटाया फैयोथ' स' नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन आरो दा जोङो बेंकखौ नायोबा BJP 21 आच्चा वेस्ट बेंगला
थ' बिथांमोना आलदा अके जों बेखौ उनाव नायगोन नेटखौ नायनोसै नेटआ क्लियार नंगौना नङा नोंथांमोना नेटआ आंनिया थ' जोङो दायो आसामनिखौ नायबावोबा टटेल आसामाव बेसेबां थांखो 126 आवहाय बर्थमान औ अके जोङो रिप्लेस खालामनांगोन थ' गासै थांखो 47 सिट थांबाय बेनि गेजेरावहाय नोंथांमोना नाया आदसा आसामाव जों डिटेल्सआव थाङोबा नायदो नै अके स' नायदो BPF सातटा बर्थमान लिड लाबावगासिनो दङ BPF सातटा 77 सानबाय फार्स्ट राउन्डखौ दै 77 सानबाय बेनि गेजेराव BJP 47 फार्स्टआव लिड लादों राउन्ड वानाव आरो बे नङा दे बे रियेल बियो उइनार नङा नोंथांमोना साननांगौ जे वाव BJP 47 लाबाय देरहाबाय बे नङा अके BPF सातटा लाबाय बे देरहाबाय बे नङा बेबो नङा माने फार्स्ट राउन्डआव रावबो देरहाया 20 राउन्ड 10 राउन्ड दङना होमबासो माने एसे मोनथिगोन आरो दा अब्ला जों दतमा थ' जोङो दतमा थांगोन दतमा अके दतमा रबिराम नार्जारि नायदो नै नोंथांमोना आं एसे लाइभआव बुंदोंमोन ना बिथांमोनाबो एसे माने मुस्लिम भटनि सायाव सोनारगोन होननानै एसे खमाव थांदों नै माथ्र 500 भटआव 537 माने लामसाम 500 भटआवहाय फार्स्ट रबिराम नार्जारिया लिड लागासिनो दं अब्ला रबिराम नार्जारिया गिनांगौ नामा मोनसे कुइसन मार्कआ दंमा आरो मानो होनोब्ला मुस्लिम भटआ जुदि राजनाव हाबदोंबा आदिबासि भटआ जुदि राजनाव हाबदोंबा स' राजौआ थांगोन आरो जुदि मुस्लिम भटआ राजनाव हाबालासिनो रबिराम नार्जारिनाव सिनियर लिडार हिसाबै एक्सपिरियेन्स हिसाबै बिथांनो भट होनांबा येस बिथाङा थांगोन फार्स्ट राउन्डआवहाय बेबायदि थाङोबा माथ्र 2000नि गाहायाव थाङोब्ला एसे डाउटफुल दङ 50-50 होनजायो थ' बिथांमोना 50-50आव बुंखादोंमोन जे माने दतमाया एसे 50-50 दङ होननानै आरो बेरगाव आरो लोगोसे उदालगुरि बेफोरबायदि एसे क्रिटिकेल कन्डिसनाव दङ आरो लरेन्सनिया जों नायगोन लरेन्सनिया माबायदि कन्डिसन जादों जों एक्साइटेड जाना दङ लरेन्सजों सेवलिजोंहाय नङा होमबा दा नायदो नै नोंथांमोना नुदोंना नुवाखै भिडिअखौ नुदोंना नुवाखै नोंथांमोना नुदोंना नुवाखै क्लियार जादोंना जायाखै माबा कमेन्ट्स खालामदो दा नायदो नै नोंथांमोना रबिराम मा जागोन रबिराम सार नोंथांनि जागोन स' नोंथांमोना आङो सानैबो मोजां लिडार दै सानैबो पार्सनेलि बुहुत मोजां लिडार स' मानिबो जाथिनि थाखाय मावना फैनाय BPF UPPL बहाय नङा BPF आरो UPPL मेटार नङा थ' जोंनो नांगौ मोजां नुदों नोंथांमोना नुदों नङा होमबा एसे दुब मोनदोंना दायो रिजाल्टखौ फार्स्ट राउन्डखौहाय माथ्र बिथांमोना सानैबो बुहुत मोजां डिसिप्लिनावहाय इलेक्सन गेलेदों जेबो दावराव दावसि बेबायदि खालामाखै गोबां मोजां मोनदों पार्सनेलि बिथांमोननि सानैनिखौहाय दतमा समस्टिखौहाय जोबोर मोजां गलाय मोनजायै जों जाहाथे मोजाङाव देरहाबोयो सानैबो आरो देरहानानै जाहाथे मोजां खामानि मावो नोंथांमोना मोनबायना माथ्र 537आव लिड लादों ओमफ्राय सेकेन्ड राउन्डआव बिथांमोननि रिजाल्टआ थाब ओंखारगोन दै माथ्र 13 राउन्ड दङ माने बिथांमोना बिराद थाब ओंखारगोन रिजाल्टआ बुहुत थाब ओंखारगोन एकथासेयावनो बिथांमोननिया 12ता 1थासेयावनो रिजाल्ट ओंखारहैगोन थाबथाबाय नामा अके नेटआ एक्सुवेलि उपाय गैया स' नेटआ ओरैबायदि माने प्रब्लेम जायो आं मा खालामनाय जाबाय उपाय गैया नायगोन रिजाल्टखौ
थ' नेटआ ओरैबायदि प्रब्लेम जाबाय मा खालामनो उपाय गैया बेबादिनो प्रब्लेम जायो सम सम टटेल बेसेबां सानखो 86 सानबाय अके स' टटेल 86 सानबाय बिनि गेजेरावहाय 52 BJP लिड लादों आरो बेनिफ्राय BPF आ 9टा लिड लादों स' बहा लाबोखो जों नायगोन दा बहा लादों जोंनि सन्देहआवहाय बहा लादों देन बेनिफ्राय जोङो BPF बहा लिड लादों थ' जोङो बिजनि अके स' बिजनि थांबाय स' बिजनियाव दासिमबो जोबाखै राउन्डआहाय देन नेक्स्ट जों थाङोबा नेक्स्ट अके स' नेक्स्टआव जों थांगोन जों बावहाय नागिरनांगोन मानोना समस्थिखौ जों गोसोआव थायाना जों नायनांगोन देन बेनिफ्राय दतमाखौथ' जों मिथिबाय थांदों BPF देन नेक्स्ट थ' गरेस्वर अके गरेस्वराव जों फैबाय गरेस्वराव फैनाय लोगो लोगो स' बावहाय दासिमबो आदसा सानखाङाखै बावहाय दङ पबित्र कुमार बर'आ जाबाय UPPL आरो लोगोसे पापुराम बर' जाबाय कमिउनिस्ट पार्टि इण्डिया आदसा बिथाङाबो दङ देन बेनिफ्राय BPF आ सोर दङ बावहाय बे जाबाय गरेस्वर ना आदसा गरेस्वरावहाय सोर दङ BJP सो दङ आदसा बावहाय BPF गैया थ' जों नेक्स्टआव थां नेक्स्ट क'क्राझार स' क'क्राझारावहाय नायोब्ला सेउलिया लिड लादों 3000 भटआव वाव थ' बिथाङा लिड लादों फार्स्ट राउन्डआव 3000आवहाय 5696 बिथाङा भट मोनदों 3000आवहाय फार्स्टआव माइनास जाना दङ आरो बिनिफ्राय गुबुना मोनदों मानिक चन्द्र ब्रह्म आदसा माने खोथाया जाहैबाय मुस्लिम भटआ कंग्रेसाव हाबबाय स' मुस्लिम भटआ कंग्रेसावबो हाबदों नोंथांमोना मोनदों कंग्रेसाव बिथांनाव 700 भटआ बर्थमान मोनना दङ आरो बिनिफ्राय गुबुनावहाय मोनदों देन जों नेक्स्ट थाङोबा आरो जों नायनो हागोन क'क्राझारनि आन्दारावनो बावखुंग्रियाव रुपमा BJP आ BPF आ लिड लादों 2077 पस्टआव प्रतिभाया 2000आवहाय नांथाना दङ बेनिफ्राय कंग्रेसआबो बेवहाय भट मोनदों 1400 आरो UPPL मोनदों 2000 एन्ड 4000 मोनदों BPF स' बावखुंग्रियाव बेखिनिया दङ राजिब ब्रह्म बिथाङा मात्र 578 बिथाङा मोनदों स' राजिब ब्रह्म बिथाङा बेवहाय थांनाय नंला नैबे मोननैजों फाइदा जासिगोन अके दा फाइदा बे मोननैजों जासिगोन नेटआ आंना एसे प्रब्लेम जादों दे नोंथांमोना एसे कमप्रमाइस खालामनांसिगोन उपाय गैया आरो दा बावैनो आङो एसे मोजां जायगायाव थानानै नेट गोनाङाव थानानै लाइभ फैबावगोन एक्सुवेलि जोङो नेटआ एसे प्रब्लेम जादों अके स' नेटआ एसे प्रब्लेम जादों दा जोङो बाव नायोब्ला एक्सुवेलि जोङो नायनो हायो दा दतमा क'क्राझार बावखुंग्रि सिडली मानास बाक्सा बेखिनि उदालगुरि आरो लोगोसे माजबाद आठटायावहाय बर्थमान BPF आ बर्थमान लिड लादों जेरै रबिराम नार्जारि सेउलि रुपम चन्द्र रय बेनिफ्राय ओरैहाय पानिराम ब्रह्म लिड लादों चिराङावहाय दतमाना एसे खम दे दतमाना मार्जिन 537 दङ देन बेनिफ्राय मोजांसिन भट लानाया जाहैबाय 8000आव लिड लादों बेनो जाहैबाय स' बाक्साया माने मोजां लिड लादों दे बाक्साया एकदम मोजां लिड लादों राउन्ड 2 सिम राउन्ड 2 थांबाय बाक्साया राउन्ड 2 थांबाय राकेश ओरैबायदि थालांगासिनो दङ माने 3000आव थालांगासिनो दङ अके अब्ला उदालगुरियाव राउन्ड 2 थांबाय उदालगुरियावबो रिहना बांसिन बर्थमान 3000आवहाय लागासिनो दङ माजबादाव एसे खम लिड लादों सरन बर' बिथाङा देन मानास थानेसरा बिथाङा राउन्ड 2आव बर्थमान लिड लादों एन्ड नेक्स्ट सिडलिया 2870 लिड लादों एन्ड बावखुंग्रियाव
2000 होनजायो लामसाम खिन्थु नैबे रबिराम नार्जारिनि एसे लिड लानाया खम जादों एक्सुवेलि सिनियर हिसाबै दा रिजाल्टआ मा जायो बेखौ मिन्थिसिगोन रिजाल्टआ मा जायो बेखौ मिन्थिसिगोन 8टा बर्थमान लिड लादों जों बेक थांनानै जोङो मामानिखौ नायसै अके स' मामानिखौ जों नाय थ' जोङो जालुकबारिखौ जों नायोबा अके जालुकबारि गुवाहाटि सेन्ट्रेलावहाय बिजय कुमार गुप्त थ' बिथाङा लिड लादों एन्ड जालुकबारि तामुलपुरा इन्ट्रेस्टिं खोथा तामुलपुरावहाय बिश्वजित दैमारिसो लिड लादों नै नोंथाङा नायोब्ला तामुलपुरावहाय बिश्वजित दैमारिया लिड लागासिनो दङ बर्थमान 2000 भटआव टंलायावबो लिड लादों एन्ड बेनिफ्राय नगाव हजाय बिसनाथ जालुकबारिखौ जों बेवहाय एक्सुवेलि दासिमबो नुवाखै जालुकबारि माने जोङो हिमन्तनिखौ नायनो गोसो जादों एक्सुवेलि हिमन्तनिखौ एकदम नायनो गोसो जादों थ' हिमन्त मामानि बिथां बहा थांखो जालुकबारि दाबो ओंखाराखै बिथांमोना दाबो ओंखाराखै बिराद एक्साइटेड जागासिनो दङ जोङो अब्ला जों कंग्रेसनिखौ नायसै स' कंग्रेसआ गावसोरखौनो सरकार दागोन होननानै गोबांथार प्रेस मिट होगासिनो दंमोन दा जों इण्डियान नेशनेल कंग्रेसखौ जों नायोब्ला बुब्रि बेबि बेगम बिथाङा राउन्ड 1आव 1000 भट लिड लागासिनो दङ एन्ड बिरसिं समिस्थियाव हमना ला आदसा फ्राय मुस्लिमानो जागोन फ्राय मुस्लिम गोजा गवालपारायाव आबुल कालाम आदसा बङाइगावआवबो लिड लादों आदसा देन बेनिफ्राय कंग्रेसआवबो गोबां लिड लानाय दङ बहाबा खम लादों बिथांमोनाबो अनलि 58 मोनसे दङ अनलि दा जों बेखिनिखौ मोनथिबाय एन्ड नेक्स्ट जों थाङोबा जोङो आसाम जातीय परिषद आदसा सोर लिड लादों बेवहाय दिलीप बरुवा पानिकान्त दास आदसा बिथांमोना बुहुत खमाव लिड लादों एन्ड नेक्स्ट जों थाङोबा नेक्स्ट जोङो झारखन्ड मुक्ति थ' बेहाय जों बहा मोन्दों बेरगावआवसो बिथांमोना लिड लादों अनलि 331आव लिड लादों राउन्ड 2आवहाय आरो झारखन्डआ आदिबासिफ्रा लिड लागासिनो दङ एक्सुवेलि माबायावहाय बेरगाव समस्थियावहाय इन्ट्रेस्टिं खोथा अके इन्ट्रेस्टिं खोथा प्रभात दास पानिका मोनदों 331आवहाय देरहानानै दङ राउन्ड 2आवहाय राउन्डआहाय बेसेबां दंमोन जों नायबा मिथिगोन राउन्ड दङ अके 15 राउन्ड दङ थ' UPPL दासिमबो मोनसेबो दा UPPLआ मोनसेबो फैथ'वाखै 15थानि गेजेराव मोनसेबो फैथ'वाखै थ' राउन्ड 3 थांबाय राउन्ड 3आवहाय रिहन दैमारिया लिड लादों 5000 भटआव रिहन दैमारिया बिथाङा लिड लागासिनो दङ 5000 भटआवहाय रिहन दैमारि बिथां उदालगुरि आरो माजबाद चरण बर'आ 1989आवहाय बिथाङा लिड लागासिनो दङ देन नेक्स्ट जों नायोबा सिडली आदसा सिडलीयावहाय 282 थानाया बाक्सायाव बिपि जोंनि बे दतमानिखौ नायनो एक्साइटेड जागासिनो दं थ' जों रिप्रेस खालामबावबाय सोरबा लाबावगोन नामा लिड दासिम देन बेनिफ्राय दासिम गैथ'वा बर्थमान फैथ'वाखै देन जों नेक्स्ट थांसै कमेन्ट्सआव दं नोंथांमोना कमेन्ट्सआ
थ'